आंनि नैबे इउटुब पेज लाइभ स्ट्रिमाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय नैबे गोजोन मोनाबिलि सुदेम समाव नोंथांमोनखौहाय माबोरै दङ खौरां लानो होननानै फैलायबाय लोगोफोर स' लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनहाबो इसोरनि अननायाव मोजां दं आंबो मोजाङै दङ बेनि थाखायनो नैबे दिनैनि फेस्ला समाव नोंथांमोनजों नुजाफैनो हाबाय थेंकिउ स' माच सोर सोर दङ फैनो हासिगोन आरो ना दिनै एसे मैला मैला नुदों बोरै जादोंथाय खोमसि नुदों आरोना भिडिअखौ खोमसि नुदों लोगोफोर मानो बिदि जादोंथाय मावबावबायसो नै केमेरायाबो खोमसि खोमसि नुदों आरो ना फुल होबाय आरोना अब्लाबो फन केमेरा नालाय ओंखायनो बोरैबा खोमसि नुबाय आरो ना अखा दोमैलु नुदों आरोना दिनैबो लोगोफोर नोंथांमोनजों दसे सम रायज्लायनोसै होननानै लाबोनाय जालायबाय एल बि फेस लाइभसिम लाबोलायबाय लोगोफोर सोर सोर दङ अननानै कमेन्ट हरलायनो हासिगोन आरो ना बैग्रि दंमोन आं जाथ'ला दिनैहाय हेन्देला मावदोंलै बोरै जादोंथाय हेन्देला मावग्रा जाबाय दाना थेंकिउ स' माच अननानै लाइक होआखैबा लाइक होदो आरो ना थेंकिउ स' माच आंनि लाइफ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय अननानै कमेन्ट हर आरो ना अब्लासो सिनायगोन आरोना सोरमोन सोरबा फन थाबाय दंमोन आरोना आंनावहाय जिखुनु वाट्सएपावबो माबा हरनानै दोनोमोन ओमफ्राय जोंहा गितिका बसुमतारी सफैनो हादों हाय दिङा आगै थेंकिउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो आंनि नैबे फेस्ला स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय थेंकिउ स' माच ओमफ्राय जोंहा थेंकिउ ओमफ्राय अननानै लाइक होआखैबा लाइक होदो थेंकिउ जोबोद गोजोननाय थाबाय गितिका बसुमतारी थेंकिउ गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो आंनि फेस्लाय समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय आरो ना आंना आखाइ मावदोंलै बिजि थुजादों दहाय ओमफ्राय अबाव थांनो नागिरदों एसे बार जानो फैदों आरो ना लामा लामा दं आरोना आङो लामा लामा दं बै जिरायग्रा जायगायाव जिरायहैनो आरो ना आङो गावनि जिरायग्रा जायगायाव दलर जिरायहैनोसै आरो ना ओमफ्राय जोंहा माइनाव सफैनो हादों थेंकिउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो आंनि फेस्ला समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय माइनाव नार्जारि थेंकिउ स' माच ओमफ्राय हेल' हेल' होनदों आरो ना हेल' हाय हेल' माइनाव थेंकिउ स' माच गिबियावनो बरायनानै लाग्रोबाय ओमफ्राय जोंहा बिलिफां मिक्स टुइन्टि के सफैनो हादों थेंकिउ स' माच हेल' ब्र' गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नोब्लाबो आंनि नैबे फेस्ला समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय मानो गोसोम नुदोंथाय बिदिखौ मिथिला आरो ना बैयाव जिरायसै दसे बिलिफां नोंथांनि थाखाय आइडि दं आरो ना 667 नोंना साब दङ नोंखौहाय आङो आइडिजोंहाय साब खालामसै भिडिअ दान खालामनानै गारि फैदों लोगोफोर नायबानो जाबाय नै गारि दं आखाइ मावदोंलै बिजि थुजानानै हेल' ब्र होनदों आरोना ओमफ्राय जोंहा हेल' माइनाव मा खालामदोंनो जोंहा आयु मानो दसेनो जोबखो थाबायगासिनो दं आरोना आङो ओमफ्राय जोंहा बिलिफांखौहाय साब खालामसै बिलिफां नोङो गसाइगावनि होनदोंमोन नामा दहाय बिलिफांना मा नामथाय मा नाम होनामोनथाय दहाय लोगो मोननाया टु भिडिअ डान्स 2 मिनिट भिडिअ डान्स खालामसै 1 मिनिट दंना आरो नैबे गुसुंखौ खालामसै आरोना भिडिअखौ लाइक खालामबाय आरोना नोंखौहाय आङो सापर्ट खालामबाय ओमफ्राय जोंहा सोरबा दं नामा दाबो फैनो हायाखै आरोना आंनियावहाय सफैयाखै आरोना आं स्टेन फसंनि दा लोगोफोर स्टेनखौ फसंनां मैया बारजों मावबाय थादों स्टेना बोरै जायाथाय जिखुनु स' लोगोफोर एसे स्टेन नोंथाङा भिडिअखौ नायनो हागोन
टेना मावबाय थाग्रा जाबायलै। वान रान जाबाय आरोना नोंनि खोमसि नुखो अख्रां दोमैनायखाय खोमसि नुयो आरो ना। ओमफ्राय जोंना बहा दं ब्र' होनदों आरोना औ होनदों आदा थेंकिउ मा खबर दिना होनदों खबर मोजां ओमफ्राय जोंहा गिथिखा हेल' हेल' माइनाव मा खालामदों ओमफ्राय गिथिखा आं ओंखाम संगासिनो दं होनदों आरोना ओमफ्राय जोंहा औ बहा दं होनदों आरोना ओमफ्राय जोङो आंलाय मा ओंख्रि संखो गिथिखा होनदों नोंलाय मा ओंख्रि संखो नोंहालाय गिथिखा होनदों आरोना ओमफ्राय गिथिखाया मा ओंख्रि संदों समान समान जाबाय सोंनाया आरोना ओमफ्राय गिथिका आं संथ'वाखै माइनाव होनदों आरोना आदसा संथ'वाखै आरोना अब्ला दाबो संथ'वाखै आरोना संनाय टाइमा जाबाय आरोना लोगोफोर आङो हाजोखौ नुहुरहोला एसे गाहाय खालामसै ओमफ्राय माइनाव नार्जारि आङो दिनै हरावहाय बिराद थाम्फै अरजादों आरोना ओरै गोसोम जाजोबदों थाम्फैया दिनै बिराद थाम्फै अरजादों दिनै हराव आरोना बिराद थाम्फै अरखादों आंखौ ओमफ्राय जोंहा मा होनदों बिनद इदित सफैनो हादों हिर' मा होनदों हेल' होनदों आंना हेल' थेंकिउ वेलकाम नोंथांखौहाय ओमफ्राय आंनाव गोदानसो खोमा अननानै गोदानबा आंनियावहाय चेनेलखौ साब खालामना गालांदो ओमफ्राय अननानै कमेन्ट मोनसे गालांदो नोंथांखौ एल बि दोननायनि उनावहाय आं नोंथांखौहाय चेक खालामनानै रिटार्न खालामफिनगोन आरोना जोंहा बिनद बर' आंखौबो अननानै साब खालामदों नोंथांनो ब्लु होबाय ओमफ्राय जोंहा माइनावनोबो ब्लु होदों आरोना माइनाव नार्जारि ब्लु ओमफ्राय जोंहा लादो ब्लु लालायदो आरोना ओमफ्राय जोंहा माइनाव नार्जारि ब्लु होदो औ होबाय ओमफ्राय गिथिखा दिङा आगै बहा मोनलाय नों होनदों बहानि मोनलाय नों आदसा फटबर जरानि आरोना आङो थिपखाय सिङाव थानाय फटबुजरा मुङाजरा गामिनि आरोना आङो स' लोगोफोर जोबोद गोजोननाय थाबाय नैबे गोजोन बेलासि सुदेम समाव आंनि फेस्लाय समाव नुजाफैनो हानायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय आसा खालामो इसोरनि अननायाव मोजाङै दङ बयबो बेनि थाखायनो आंनि फेस्लाय समाव नुजाफैनो हादों थेंकिउ स' माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय जासिहरनाय थाबाय ओमफ्राय जोंहा मा होनदों गिथिखा माइनाव गोथाव औ गोथाव आरोना ओंख्रिया मा होनदोंथाय माइनावा ओमफ्राय होनदों आरोना ओमफ्राय जोंहा गिथिखा दिङा होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सबाय अमा मानिमुनि अमा होनदों आयु बिराद गोथाव ओंख्रिया माथो आयु आं जि जानोसो लुबैबाय जानोसो लुबैयो आरोना आं ओंख्रिखौ दानिया गोथाव खोन्थाथारबायलै मालाय बिराद गोथाव दिङा होनदों आरोना बिराद गोथावखा मालाय ओंख्रिया बिराद गोथाव ओंख्रि सङो माथो नोंस्रा लोगोफोर बिराद बरियालै आं जानो लुबैदों आरोना ओंख्रिफोरखौहाय बिराद गोथाव जोंहा गिथिखाना 254 दं आरोना ओमफ्राय आं 55 खालामसै आरोना 255 खालामसै जोंहा गिथिखा बसुमतारी थेंकिउ स' माच ओमफ्राय नोंथाङाथ' एल बि खौ होथ'वा आरोना अब्लाबो अलाव थुनसै जाहाथे भिडिअआ थाब आंनाव नटिफिकेसन हाबफैयो बेनि थाखाय थुनाय जाबाय आरोना ओमफ्राय जोंहा 6 मिनिट दं भिडिअ'आनो आयु जा गोलाव 1 मिनिटनिखौ नायनोसै 1:52 मिनिट ओमफ्राय जेरै एसे गुसुंखौ नायनोसै ना भिडिअ'खौ नङा होमबा ना गिथिखा बसुमतारी भिडिअ'खौ गुसुंखौ नायनोसै ना आरो आइदिजों नैबाव मा दं 2 1खौ नायनोसै 1 बेसेबां दं 151 आयु जा गोलाव भिडिअ'आ जा गोलाव 151खौ 2 मिनिटखौ नायनोसै आरोना ओमफ्राय जोंहा बिनद लोगो खालामनोसै दे दे लोगो जालायदो बिनद लोगो खालामलाय आरोना बिनदआ बोरोमोनलाय बिलिफांखौसो होनदों नामा बिनद बोरो बिनद अबहाय थांखो बिनद लोगो खालामदो दे लोगो खालामलाय बिनद दे लोगो खालामलाय बयजोंबो लोगो जालायदो ओमफ्राय जोंहा दे नङा होमबा ना बिनद लोगो जादो दे होनदों आरोना जोंहा माइनाव बसुमतारिया बयखौबो लोगो खालाम बिनद ओमफ्राय अननानै आंखौबो लोगो खालाम आरोना जाहाथे गोदान नटिफिकेसना नोंथांनिया आंनावबो सफैयो ओमफ्राय आंनियाबो नोंथांनाव सहैयो आरोना ओमफ्राय जोंहा बिलिफां होनदों लाइक होबाय ब्र' थेंकिउ जोबोद गोजोननाय थाबाय आयौ माथो सासेल'सो नायनायालाय बिदिबो थायो एखमबा साउन्डसो जादों अनदान खालामसै आरोना जोंहाबो 2 मिनिट दंबावो आरोना ओमफ्राय जोंहा मा होनदों लाइक होबाय होनदोंना ओमफ्राय गिथिखा जोंहा मा होनदों आंनि दहाय जादोंबा 63मोन बिदिनो जायोलै आइदिजों माने सोरबा फुल भिडिअ नायागारा साब खालामनानैल' ओरैनो दोनोब्ला बियोहाय माने थाया आरोना आनजाफिनो आरोना बिदि दा जों बेखौ नायफिननांगौ आरोना जोङो लोगो खालामनांगौ दिनै अखा दोमैलु जादोंलै लोगोफोर बिराद अखा दोमैलु माने गोसोम नुदों आरोना जायगाखौ अखा दोमैदों ओमफ्राय जोंहा सोर दङ ओमफ्राय जोंहा बिलिफां थेंकिउ स' माच गिथिखा गाबबाय आरोना आयौ मानो गाबखो गिथिखा सनाया गाबलायबायसो आयो मानो गाबखोलै मानो गाबखो गाबबाय आरोना जायगाफ्रा नायलाय मानो खुवा नुदों दिनै समाव बिराद खुवा नुदों आरोना
बिराद खुवा नुदों बोरैबानो बोरै जाखोथाय खुवाल'खा आरोना बोरैबा खुवा नुदोंलै जायगाफोरखौनो आरोना जोंहा सोर सोर दं कमेन्ट खालाम आयु खांग्रांसोमोन अन्थाइआव जिरायनाया अवान दान जाबाय जोंहा माबानि गितिका बसुमतारिनि अवान दान जाबाय थेंकिउ स' माच ओमफ्राय जोंहा मा होनदों नाइस भिउस होनदों आदसा जायगाया मोजां आरोना ओमफ्राय बैयावहाय न' दं आरोना बै नुहुरनाया न' आरोना ओरै उनजों नुहुरनाया न' दं आरोना बेवहाय मानसि थायो आरो बेयाव मानसि थाग्राया मानिथाय मिथिथ'ला आरोना आङो बेवहाय थायो आरोना फेमिलि थाफैयो बेवहाय माबा मोनसे मावनायनि ओमफ्राय जोंहा बिनद लोगो खालामबाय दे भिडिअ नायना कमेन्ट चेक खालामना रिटार्न हरफिनदो होनदों आरोना जोंहा माइनाव नार्जारिया औ दे बिनद कमेन्ट खालाम दे जोंहा ओमफ्राय जोंहा सासे दंमोनलै बिनदनि थाखाय दान दंबावो खोमा र' आं नायनि बिनद नोंथाङा जुदि गोदानब्ला आंनि चेनेलखौ साब खालामनानै गालांदो आरोना आं नोंथांखौ आइडिजोंहाय खालामसै ना 141 जाबाय नोंना गासै साबा ओमफ्राय आंजों माबा जागोन आरो ना 142 जागोन आरो ना नोंनि साबा ओमफ्राय जोंहा मा होनदों बिलिफां मा होनदों आं दं ब्र' आदसा थेंकिउ स' माच नेट मोजां नाङाखै आंहा थेंकिउ स' माच ओमफ्राय जोंहा बिनदखौ आं साब खालामदों आरोना ओमफ्राय बिनदआ एल बि होयो अलाव थुनोसै आरोना बिनद थेंकिउ स' माच ओमफ्राय बिनदनि थाखाय अवान आयु माथो भिडिअआ मोनथामल' बिनदना हमाव मोननैसो दं बेलाय हमाव दङ एल बि ल आरोना एल बि ल होयो आरोना स्ट्रिम 1K साबसक्राइब जिखुनु भिडिअ श' नायसै आरोना मोनसेया 12 मिनिट दङ मोनसेया 49 सेकेन्ड दङ मोनसेया 1 मिनिट 49 सेकेन्ड नायसै आरोना फुथुलानि लाबोयो आं बेखौहाय कमेन्ट खालामनाय जानाय नंला आरोना कमेन्ट गैखाबावासो बिनदनिया आरोना ओमफ्राय जोंहा गिथाइखाया मा होनदों थेंकिउ स' माच जोबोद साबायखर थाबाय ओमफ्राय जोंहा हलियादै सफैनो हादों अके थेंकिउ स' माच आंनि फेस लाइभआव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय थेंकिउ स' माच गोजोन बेलासि सुदेम समाव नोंथांमोनखौ बरायहरबाय ओमफ्राय जोंहा मार्टिन 69 सफैनो हादों थेंकिउ स' माच साबधान दिनैसो मोजां मोनबायलै जा नागिरबाय थादोंमोन आङो जोंहा मार्टिन ब्रादार नोंखौ जा नागिरबाय थादों आं दाखालिनिफ्रायनो लोगो मोना भिडिअबो गैया लाबोबाय थाया जोबोद साबायखर थाबाय गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो नैबे आंनि फेस लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय आरोना ओमफ्राय खिदोंना मादों होनदों जिरायदों आरोना ओमफ्राय लाइक अके हलियादे थेंकिउ स' माच जोबोद गोजोन थाबाय गितिका बसुमतारी आयै नायफैबाय आरोना जोंहा सोरां सफैनो हादों थेंकिउ स' माच सोरां थेंकिउ स' माच खुलुमबाय ओमफ्राय आंनि लाइफ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय जावलिया सोरखौ होनखोलाय आंखौसो नामा जोंहा बाय फैबाय ओमफ्राय जोंहा बिजि दंमोनलै होनदों मार्टिना आं दाखालि बिजि जाबाय थादों नोंहा आं सोंबाय थादोंमोन मानसिफोरनावबो मार्टिना दा मानि भिडिअ लाबोआखै होननानै बुंबाय थादों आरोना ओमफ्राय जोंहा एस एम बड'नो लिंहरदोंमोन नामाथाय आङो फैयोबा दसेखिनि ओमफ्राय दा एसे स्रां दं नोंथाङा नुजाफैनो हागोन ओमफ्राय जोंहा एस एम बड' थेंकिउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो आंनि बे फेस लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय खुलुमबाय बाजै एस एम बड' थेंकिउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो आंनि नैबे इउटुबनि फेस लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय ओमफ्राय सोराङा हा होनबाय ओमफ्राय जोंहा बिलिफाङा मा होनदों होनबाय आरोना ओमफ्राय एसे दावराव होनदों आयौ मानो दावरावलै ओमफ्राय सोरां होनबाय आरोना जोंहा गितिकाया ओमफ्राय जोंहा हलियादे अके ओमफ्राय जोंहा सोराङा बाय होनबाय आरोना हलियादे अके ओमफ्राय गितिका सना ओरैसै ओमफ्राय जोंहा हलि अके ओमफ्राय नै बिलिफाङा गाबबाय आयौ मानो गाबखो बिलिफां नोंहा सोरां सना मा खालामदों होनदों आरोना सोरांखौ सोंहरदों आरोना सनाया मा खालामदों बेबा ओमफ्राय जोंहा हलि अके थेंकिउ स' माच ओमफ्राय आयौ बोरै जाखो नै जोंहा बाजै थुलुंनि सफैनो हाबाय थेंकिउ बाजै थुलुंनि थेंकिउ आंनि इनभाइट खालामनायाव सफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय बाजै थुलुंनि बोरो खारलायबायसो नामा ओंखारफिनबायसो थेंकिउ बाजै थुलुंनि थेंकिउ नमस्कार बाजै थुलुंनि थेंकिउ इनभाइट खालामनायाव नुजाफैनो हानायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर थाबाय थेंकिउ बाजै माबोरै दं खबर सबर Thank you. बाजै थेंकिउ खबर सबर बोरै दं
ओ गोजोननाय थाबाय जोबोरनो इनभाइट खालामनायाव सफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा हलिया दे अके ओमफ्राय जोंहा सोरां ब्लग संगि ब्लग थेंक इउ स' माच लाइक दन फंबाय थेंक इउ स' माच होनबालाय आब'सो होमबालाय आब'सो संगि नङा होमबा ना ओमफ्राय हलिया दे अके थेंक इउ स' माच ओमफ्राय सोरां क'क्राझार मा होनदों फख्रि जादों गारिसो सालायफैदों आगै फिरफिलि गारि सालायदों औ औ सालायगासिनो दं आयौ नै बे खोमसियाव बोरै सालायखो दखानावसो दङ आङो लांफैदो नै दखानदारिफोरखौ औ मा लांफैदों लद होगासिनो नै आतसा औ औ ओमफ्राय जोंहा फख्रि जादों होनदों फख्रि जादों फख्रि जादों लोगो लोगो खि खि जोंहा सोराङा मा होनदों ओमफ्राय जोंहा गिथिथिया संगिहाय होनदों आरोना ओमफ्राय जोंहा हलि अके ओमफ्राय हलि गुमै ओरैथिसे हलि अके ओमफ्राय जोंहा संगि ब्लक गिथिखा होनदों आरोना ओमफ्राय जोंहा गिथिखा सोरां गावल' खिया होनदों औलै गावल' ओमफ्राय जोंहा एस एम बड' अन थेंक इउ स' माच स्टेना मावजेनलायबायसोलै नै आंना ओरैसै दसे थानानै गारि ओंखारनो सालायदों बाजैयानो दाबो औ थुलु बाजै गारि सालायदोंना आदसा बेटारिया ओमफ्राय जोरो दा ना हा बेटारिया जोरो दा ना औ दसे थानानै ओंखारनोसै औ दे दे दसे थानानै नों बेस्थ'बालाय आरो माथो सोरबा फैनो हागोन आरो ना नों ओंखारोब्ला जुदि सोरबा ओंखारनाय नुयोबा सोरबाफोर फैनो हागोन आरो ना ओमफ्राय बाजै एस एम थेंक इउ स' माच अन ओमफ्राय जोंहा गिथिखा संगि मा खालामदों होनदों ओमफ्राय आदै हलि अके होनदों ओमफ्राय हाजो हायेन लाइक दन नै साब दन आं जोमाव अके थेंकिउ थेंक इउ खुलुमनाय जासिहरबाय आदा जोमाव थेंक इउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो आंनि फेस्लाय समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय नैबे गोजोन मोनाबिलि सुदेम समाव ओमफ्राय पारसेन्ट थांदों दासो आयु माथो दिनै जि बुरजा एमबि दं आंनाव आं दानिसो सोदों बेखौनो ओमफ्राय जोंना बोराय बुरि ओरैसै जोंहा सोराङा ओमफ्राय जोंहा मा होनदों सोरां हा हा होनबाय ओमफ्राय जोंहा संगिया मा होनदों साहा होनदों सना गिथिखा आदसा साहा होनदों आरोना ओमफ्राय जोंहा बिलिफां निक 20K लोगो खालामबाय दे लोगो खालामदो लोगो खालामलाय आंखौबो रिटार्न हरफिनदो होनदों आरोना ओमफ्राय जोंहा गिथिखाया मा होनदों संगि होनबाय आरोना ओमफ्राय आदै हलि अके ओमफ्राय बिलिफां माइनाव लोगो खालामबाय आं औ लोगो खालामलाय जोबदों बयबो ओमफ्राय जोंहा हलि अके ओमफ्राय जोंहा औ गिथि होनदों आरोना थेंकिउ ओमफ्राय आं गोरिब सफैनो हादों थेंक इउ स' माच खुलुमबाय आं गोरिब आंनि नैबे फेस लाइफ टाइमाव गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर थाबाय ओमफ्राय जोंहा सोरां अस्थि लाभ इउ ओमफ्राय गाबबाय आरो ना आय सोरां इस्थिया गाबबायसै ओमफ्राय संगि हाय होनदों आरो ना सोरां गोरिब होनदों आं गोरिब होनदों आरोना ओमफ्राय हलि अके थेंक इउ स' माच माइनाव अन थेंक इउ स' माच ओमफ्राय सोरां आयौ मानो रागा जोंखो खुलुमबाय मानो रागा जोंखो गिलायलाङोन आं ओमफ्राय जोंहा गोरिबादै ओरैथिसे गिथिखाया ओमफ्राय जोंहा सालि रागा जोङाखैलै सोंहरदोंसो आङो सालाकब्ला डाउन मबिल आयौ मा होनदों सालिक दंब्ला डन मबिल आयौ मा होनखोलै मिथिला आङो जिखुनु हलि अके थेंक इउ ओमफ्राय गिथिखा मादै होनदों आरोना जोंहा आं गोरिबा ओमफ्राय थास खालामा खालामना होनदों थास खालामना होनदों आरोना आयौ ओमफ्राय गोरिब आबौ बोरैसे जोंहा संगिया गोरिब आबौ होनदों ओमफ्राय जोंहा फुलमथि बसुमतारी सफैनो हादों थेंकिउ खुलुमबाय माब्रै दङ सोर जाखो होनदों फुलमथिया बाजै थुलुनि आरोना ओमफ्राय गारि सालायदों बाजै थुलुनिया थेंक इउ स' माच बाजै थुलुनि नैबे गोजोन मोनाबिलि समाव इनभाइट खालामनायाव आंनि फेस लाइभ सिमाव इनभाइट जाफैनो हानायनि थाखाय जयेन जाफैनो हानायनि थाखाय स' थेंक इउ गोजोननायखौ जासिहरबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय ओमफ्राय जोंहा अनसु डिस्ट्रिक्टआव सफैनो हादों आगै दिङा आंनाव मानो फैयाखै दिनै आं बिराद गोसोखांदों आइयै सना बाजै अनसुलि थेख्लि आं दिनैहाय बिजि थुजाहैनांदों दखानाव माबायाव फार्मासियाव आरोना बेखायनो आं नुजाहैनो हायासै सरि जोबोद साबायखर थाबाय गावनि बेसेन गोसा समखौ दोनथुमनानैब्लाबो नुजाफैनो हानायनि थाखाय साबायखर थाबाय बाजै ओमफ्राय जोंहा फुलमथिया संगि होननानै हा होनदों आरोना ओमफ्राय फुल सना होनदों आरोना ओमफ्राय जोंहा अके होनदों संगि हा होनदों आरोना जोंहा संगि लाभ इउ थेंक इउ सोरां
ओमफ्राय फुलमुथिया होननो सोरां सना होनदों आरोना जोंहा ओमफ्राय हलियादे अके ओमफ्राय जोंहा बिलिफां गाबबाय आरोना इयो हलि अके ओमफ्राय जोंहा बिलिफां लाभ इउ टु ओमफ्राय आं गोदो मेगन नायबाय ओमफ्राय जोंहा दैदेनसा बसुमतारी सफैना हाय आदा हाय हेल' गुड इभिनिं बरायनानै लाग्रोबाय खुलुमबाय फंबाय जोबोद गावनि बेसेन गोसा समखौ दोनथुमनानैब्लाबो नुजाफैनो हानायनि थाखाय स' थेंक इउ दैदेनसा बसुमतारी थेंक इउ ओमफ्राय गितिकाया मा होनदों गोरिब गुमै सना ओरैसै ओमफ्राय जोंहा थुलु सना गाज्रि गारि सालाय मा होनदों सालायदोंब्ला मबाइल दादा ओरैसै गारि सालायदोंबा दादां आरोना थुलु सना गारि सालायदोंबा आरोना ओरैसै ओमफ्राय जोंहा अनसुलि बाजै प्रडाक्सना मा होनदों सोरबा मा होनदों सोरबा आगै उननिया खोन्थायाबो मोजांखौनो होनदों आरोना बे बाजै थुलुनि आरोना ओमफ्राय बियो गारि सालायदों गारियाव दङ गावनि थम थम गारिखौ सालायदों आरोना बाजैया स' गावनि बेसेन गोसा समखौ दोनथुमनानैब्लाबो आंनि बे इनभाइट खालामनायाव सफैनो हाबाय जोबोद साबायखर थाबाय आरोना ओमफ्राय जोंहा माइनाव अन थेंक इउ स' माच ओमफ्राय बाय बाय होनबाय माथो सोरांहोसियालाय ओमफ्राय जोंहा गितिका मादै ओरैसै जेन्टस फुलमथि अन थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा ओंखारनोसै दे ओंखारसै खोनाबाय अ औ दे आं दे गाखोनो बाजै दे ओंखारदों दे बेस्थ' नङा होमबा दे थेंक इउ स' माच बाजै आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन जासिहरनानै नैबे औ समावहाय नोंथांखौ बरायनानै लाबाय थेंक इउ स' थेंक माच बेसेन इउ गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो नुजाफैनो हानायनि दसे समब्लाबो जोबोद साबायखर थाबाय आरोना गोजोननाय थाबाय औ दे थेंक इउ ओमफ्राय थांबाय आरोना संगि ब्लग हाय ओमफ्राय जोंहा जाय लोगो गैया साब खालाम दे अननानै कमेन्टस हरदे होनदों जोंहा सोरांस्थियाहाय दे लोगो खालामलाय फुलमथि गाबबाय आरो ना आयै मोजां खोनायाखै दे दावराव होनदों आयो एबार खोनासिगोन नङा होमबा ना लोगोफोर एबार खोनासिगोन आरोना ओमफ्राय दा मानसिया थांबाय आरोना जोंहा सोरबाफोर फैयोबा फैनो हासिगोन ओमफ्राय संगि आगै होनदों आरोना औ आं गोरिब संगि आगै होनदों आरोना जोंहा गितिका गोरिब खुरा ओरैसै आबौ खुरा माने आबौ नामा ओमफ्राय सोर जाखो सासेया होनदों जोंहा बाजै थुलुनिमोन आरोना ओंखारलांबाय बेहा बिराद बेस्थ'मोन आरोना दखानाव थांदोंमोन आरोना ओमफ्राय संगि आयौ ओरैसो ओमफ्राय फुलमथिया गाबबाय आरो ना आयै मानो गाबखो ओमफ्राय अनसुलि प्रदाक्सन लोगो खालामदो दे होनदों आदसा नै जोंहा बाजैया सफैनो हाबाय थेंक इउ स' माच खुलुमनाय थाबाय बाजै एस एम बड' थेंक इउ स' माच बाजै एस एम बड' थेंक इउ स' माच जोबोद साबायखर थाबाय गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो आंनि फेस्लाय समावहाय इनभाइट जाफैनो हानायनि थाखाय थेंक इउ स' माच बाजै एस एम थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा थेंक इउ स' माच मा बाजै एस खोमसि एम बड' जाखो खुलुमनायखौ सिगां बे नामा जासिहरबाय खोमसि नैबे जाबाय गोजोन मोनाबिलि समाव आंनि फेस्लाय समाव जयेन जाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय बाजै एस एम बड'निसिम खुलुमबाय मा ओंख्रि संखो बाजै साइलेन्टसो नामा आंखौ होनो ओ आंखौनोसो ओमफ्राय जोंहा बुंदों मा होनदों आदै गोरि आंनि खि ओरैसै ओमफ्राय जोंहा बिलिफां अके होनदों ओमफ्राय ओइ बर' सोर बेलाय होनदों जोंहा जिरिमिया राभा सफैनो हादों थेंक इउ स' माच खुलुमबाय नैबे आंनि फेस्लायसिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय जिरिमिया राभा थेंक इउ स' माच ओमफ्राय गितिका बसुमतारी हा होनबाय ओमफ्राय जोंहा सोरांस्थिया बिलिफां होनबाय आरोना ओमफ्राय गितिकाया मा होनदों जिरिमाया गुमै ओरैसै हाय हेल' होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सोंगि आगै होनदों आरोना जोंहा आं गिदिर सोंगि आगै ओरैसै ओमफ्राय सोंगिया हा फैबाय ओमफ्राय सोरांस्ति दावराव जादों मोजां खोनायाखै दहाय दावराव जादोंमोन माने जोंहा बाजैयाहाय माने थम थम गारि सालायलांदोंमोन आरोना मार्केटाव दसे फैदोंमोन बेनि थाखाय दावराव जादोंमोन आरोना ओमफ्राय बाजै बरिया बिउटिफुल नुदों मानोना कारेन्ट दंदां ना दाबो सान बाजै सान्दुङा एस एम सान नङा ओमफ्राय कारेन्ट होनदों दालाय दं अ अ आदसा बरिया बिउटिफुल नुदों आरोना थेंक इउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो आंनि फेस्लायसिमाव इनभाइट जयेन जाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय खुलुमबाय बाजै एस एम बड' थेंक इउ ओमफ्राय जोंहा मा होनदों आं गितिकाया मा होनदों गोरिब बिबु गोलाव बिबु गोलाव एस एन आयु नायखोमा माथो एस एम खबर बिबु गोलावसो ओमफ्राय जिरिमिया आदै होनदों जोंहा संगिया ओमफ्राय जोंहा फुलमथिया ओरै नायबाय
उरै नायबाय जोंहा फुल मोथिया ओमफ्राय जोंहा सोराङा फे फे फा फा सो खोनादों ना गिथि होदों अ आदसा लिभिउ ना आयौ सानसेयाव खयबार एलबि होयोलै होलायबाय नै खनसेबाव ओमफ्राय जोंहा संगिया आय हाहा होनबाय ओमफ्राय जोंहा बिलिफाङा आब' सोरां मा खबर होनदों आरोना जोंहा बिलिफाङा हाहा होनबाय लाब जासिहरबाय ओमफ्राय जोंहा गिथिखा जिरिमाया गुमै ए रायलायदो बावा रायलायबावा दे रायज्लायहर दे रायज्लायहर जिरिमिया राबा आदै रायज्लायहर आर ना हनै माबाया गिथिखाया नोंखौ रायदाव हरदों आरो ना ओमफ्राय दङ मोजां बिलि सना आदसा दङनो बाजै सोराङाबो थेंकिउ जोबोद मोजां आरो ना ओमफ्राय जोंहा दं मोजां होनदों ओमफ्राय जोंहा गिथिखा बसुमतारिया मा होनो संगि हाहा होनबाय ओमफ्राय जोंहा एस एम बड' बाजै अन थेंकिउ स' मास ओमफ्राय जिरिमिया राभा आदै संगि ओरैसै औ आदै सोंगि ओरैसै ओमफ्राय जोंहा आं ओंखारथ'बाय दे होनदों आरो सोरां थेंकिउ स' माच ओमफ्राय बाय बाय गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो नैबे आंनि फेस्ला सिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय सोरां ओसडि ओमफ्राय जोंहा मा होनदों गारि सालायदों दे आं सनाफुर आदसा आं गोरिब थेंकिउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो नैबे आंनि फेस्लासिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय आं गोरिब थेंकिउ स' माच बाय बाय अब्ला नङा होमबा ना ओमफ्राय जोंहा सोराङा जिरि आदा होनदों ओरैसै ओमफ्राय जोंहा बिलिफां फंबाया मा होनदों आब' सोरां मा खालामदों होनदों आरोना ओमफ्राय जोंहा फिलिया लाभ इउ ओमफ्राय जोंहा गिथिखाया दिङा खोनाला माथो हागादै थाबथानाय ओरैसै जोंहा ओमफ्राय गिथिखा मादै होनबाय आं गोरिबा ओमफ्राय जिरिमिया राभाया मा होनदों मा गिदिरखा बिबोनां सना ओरैसै ओमफ्राय जोंहा जंजित बसुमतारी सफैनो हादों थेंकिउ स' माच खुलुमबाय आसा खालामो नोंथाङा आंनि गावनि बेसेन गोसा समखौ दोनथुमनानैब्लाबो आंनि बे फेस्लासिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय ओमफ्राय मा होनदों सोर दं आं हाथरखि सोर दे आं हाथरखि आं मिथिला सरि आं मिथिला आरोना जंजित थेंकिउ स' माच आं मिथिथ'ला आरोना आं आइदिखौ बारा खेल लानो हाथ'वाखैलै सरि दे जंजिदा एस बि पानि भिडिअसआ आदसा फानि भिडिअ थेंकिउ खुलुमबाय मैयाबो बियो फैदोंमोन जोबोद साबायखर थाबाय आंनि बेस्लायसिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय स' वेलकाम बरायबाय ओमफ्राय जोंहा थेंकिउ हाथरखि होननायावसो मिथिबाय आं एसे ओमफ्राय मैया माजोंबा फैदोंमोन बियो जिखुनु ओमफ्राय जोंहा संगि आनैलै ओरैसै जोंहा आं गोरिबा ओमफ्राय जिरिमाया मा होनदों सोरां आगै होनदों आरोना जोंहा जिरिमाया ओमफ्राय गिथिखाया मा होनदों जिरिमाया गुमै माथो रिप्लाइआनो एसे गोबाव ओरैसै ओमफ्राय जोंहा मा होनदों नैबावबो माबा सालु जागासिनो दं माथो ओमफ्राय जोंहा मा होनदों बिलिफाङा मा होनदों सोरबाफोर गोदानफोर दंब्ला जइेन जादो दे आंबो जइेन जागोन अके जालायनांगौ दे दे कमेन्ट हरनानै गावसि जोंहा आं नोंथांनोहाय ब्लु होबाय कमेन्ट सोर सोरखौ चेक खालामाखै नोंथाङा नायनानै हरनो हागोन आरो ना ओमफ्राय जोंहा जंजित हेल' वेलकाम हेल' थेंकिउ स' माच ओमफ्राय जोंहा गिथिखा गोरिब गुमैसो जालायबाय माथो गोरिब गुमै ओमफ्राय लाइक दन थेंकिउ स' माच जंजित ओमफ्राय आं गोरिब गिथिखा मादै मा खालामदों होनदों आरोना ओमफ्राय जोंहा जंजित हेल' एभ्रिवान थेंकिउ एभ्रिवान होननायाव मिथियो आरोना थेंकिउ जोबोद साबायखर थाबाय खुलुमबाय ओमफ्राय जोंहा जिरिमिया राभा मा होनदों औ सना बिबोनां गारि दानो दे मा होनदों दानो दा दोनदों नामा औ सना बिबोनां गाज्रि दामोन दे ओरैसै औ गाज्रि मोनलायनो नाङा ना गोबाव जाखायो कमेन्टआ बिदिनो लिरस्लाबनो हाया थेंकिउ स' माच ओमफ्राय गिथिखाया मा होनदों गोरिब नों आंखौ नायगासिनो गोरिब नोंखौ नायगासिनो दं ओरैसै गोरिब आदैखौ नायगासिनो दं आरोना जोंहा ओमफ्राय जोंहा सफैनो हाबादों बाजाराव अफिसियेल हेल' खुलुमबाय बाजाराव मास थेंकिउ स' माच खुलुमनाय जासिहरबाय नैबे गोजोन बेलासि मोनाबिलि सुदेमाव आंनि फेस्ला समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय बाजै रमास थेंकिउ खुलुमनाय जासिहरबाय ओमफ्राय जोंहा हेल' होनदों आरोना ओमफ्राय जोंहा जंजित बसुमतारी सोर दे आं ब्र' नै जालायबाय दा नै नायलाय बामना ला माथो बे आथिङा लेथ्राथार बामना ला सिगाङाव
बाहामजायालै बिदि लेथ्रा एखेबारे जा लेथ्रा मा जायो दा थाङा थांसो हरगोन आं आइला खेमा आइयौ मबाइलासो गोलैबाय नुबाय नों दा ए सोलाजोबगोनसो जोंहा भिडिअ' जंजित बसुमतारिया थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा र'लै मानो बिदि नोंसोरलाय बेखौ नुवाखै मा जादों ओरैहाय ओरै दा मोखाङाव बारखोबा थांदोलै हरै जा नै होगोनसो दा नुबाय नों बानाला र' सिङाव नांदों होगोनसो जानथाजों बिखुङाव होगोनसो बिखुङाव बाना ला उनथिं सोलाफैलायबाय खावलायाव ओरैसै माबा जानांगौबा सेस मोनलाय बे लेथ्रानो मानो ओमफ्राय बाजि रमासआ आयै गाबबायसो आयै सना मानो गाबखो बाजि रमास ओमफ्राय सनालै औ सना आयै बाजि रमा सना गाबबायसो माथो ओमफ्राय जोंहा गिथिखा आयै ओमफ्राय र' दे ब्र' होनदों आंहा जिरिमाया राबाय ओमफ्राय जोंहा एस एम मा खबर होनदों बाजै रायदाव हरदों नै बाजि रमासआ गाबज्रिहरदों एस एम बाजै मा खबर होनदों आरोना जोंहा बाजै रमासआ गाबज्रिहरदों मोजां आब' मोजां खबरा मोजां थेंक इउ आंना आदसा खिन्थाहरदो थेंक इउ ओमफ्राय जोंहा जंजित बसुमतारि औ आं सोर होनदों आरोना जालायबाय दा नैलै दिसथाबथार बालसो सेथे गारगोनलां दिसथाबथारलै मासथिनि मासि दिसथाबब्रा नायलाय आखाइ जाजोब्बाय दा नायलाय हाबगोन मोजां हाथाय हाबगोन ओरैबो थांदो हाबगोन थां नै नङाबा ओरै होगोन आं दा हाथाय हमनानैसो लाबाय थागोन हाबगोन दलरनो बालाखौ हाथाय हाबबा मा जानांगौ दा ओमफ्राय आखाइ सुहैदोलाय साबोनजों आं लावथिसो लानोसैलै हाथाय हाबबा मा जागोनलै आंनाव आय नै अन्थाइखौ दौबाय आं अन्थाइखौ दौबाय इसोर खुगायाव आइसो सेसलै बुना हरबाय एसे बुना हर नै गैथारलाहाय नै बाराद्राय खावनो थांनो जालालै नै मा होनखो सोला फैजोब ओइ फैबावलाय थोद जालांजोबबाय खोमा सोलाजोब्बाय नै दाफैखासै दिसटार्ब जायो आंनाव दिसटार्ब जायो ओमफ्राय जोंहा मा होनदों बिलिफाङा मा होनदों सैमा सोला जानायखौ नुनानै हा होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा बाजै रमासजों थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा थेंक इउ आइ एम गोरा सफैनो हादों थेंक इउ खुलुमबाय नैबे जोंनि फेस्लाय समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय ओमफ्राय खबर सबर बोरै आयेम गोरा ओमफ्राय जोंहा बिलिफां मा खबर आब' होनदों आरोना जोंहा बिलिफाङा ओमफ्राय जोंहा जिरिमिया राभा फुलमुथि आगै होनदों आरोना जोंहा ओमफ्राय जोंजित बसुमतारी हेल' एभ्रिवान ओमफ्राय गितिका जिरिमाया गुमै मा खालामदों होनदों आरोना ओमफ्राय जोंना बिलिफां हा होनबाय हनै सालाफ्रा खालांबाय सेस सेस एखेबारे खावलाय सेस खोमा थोमा सेस मोनथिथावजोबबाय बे सिथाबखिसिगोन आरोना सैमायाबो जि मोजां गुफुरफुर बाला फिसिबाय बानाला बानाला थाथावथाव अनबाय थाथावथावनो मा खबर गितिका सना बिबोनां होनदों जोंहा जिरिमिया राबाया ओमफ्राय बाजाराव मास होनदों आरोना होनदों ओमफ्राय दं न'आवनो सना बिबोनां होनदों आरोना जोंहा ओमफ्राय जोंहा आइम गोरा ओमफ्राय आयु माथो इम'जिया जोंहा ओरैसै माने नुनो नागिरला नामा र' होमबा आं खिथेंखौ गाहायाव लानोसै आं खिथेंखौ गाहायाव लानोसै आरोना ओमफ्राय अब्लाबो आदसा बियो मानो थांबाय थादों अब्लालाय नैबे गोजोन बेलासे सुदेम समावहाय आंनि फेस्लाय समाव नुजाफैनो हानायनि थाखाय बयनिसिमबो जोबोद गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा मा होनदों गितिकाया मा होनदों दं मोजांथ' गुमै जिरिमाया
नोंहालाय माबोरै होनदों आरोना ओमफ्राय जोंहा जंजित हेल' थेंक इउ स' माच ओमफ्राय गितिका सोरां थांखो ना माखो होनदों आरोना जोंहा सोरांखौहाय थांखो ना माखो होनना सोंदों आरोना ओमफ्राय जोंहा जंजित हेल' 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 होनदों आरोना ओमफ्राय जोंहा जिरिमाया बोरो ससमा गानना सोर ब्र बै ससमा गाननाया सोर ससमा गानदों सोर ससमा गानदोंमोनथाय सुमिदाखै नों सोरखौ सोंखो खोन्थाहरलाय ओमफ्राय जोंहा बिलिफां अन ओमफ्राय जंजित हेल' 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 अन थेंक इउ स' माच ओमफ्राय अन बिलिफां अन थेंक इउ स' माच जिरिमाया मोजां आंहाबो होनदों आरोना मानो गोमोबाय थाखो ओमफ्राय जोंहा मोजां आंहाबो होनदों ओमफ्राय जंजितआ मा होनदों मोनसे बालां मैया बे मा होनदों बेलेग जोंसो फैदोंमोन होनदों ओमफ्राय गंसेया मबाइल बायजोंसो फैदोंमोन आदसा मैयाहाय दस्राजों फैदोंमोन ना आङो नुखादोंमोन ओमफ्राय आंहा हमनो हायाखैमोन ओमफ्राय दहाय मैया खोन्थानायाव मिथिफिनबाय आरोना आंहा खिन्थाफिननायावहाय मिथिफिननाय जाबाय थेंक इउ स' माच जोबोद साबायखर थाबाय लाइट सुबायलै आं एसे खोमसि जादोंमोन नालाय दाबो मोनायाखै नोंनाव दाबो एसे नुबावदोंना हाबथाराखै साना दाबो मानसिफोरखौ नुहुरो एसे एसे आरोना ओमफ्राय जोंहा जंजित हेल' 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 ओमफ्राय औ हनि ब्र' होनदों औ थेंक इउ ओमफ्राय जोंहा जिरिमाया मा खबर आदा होनदों जोंहा जंजितआ ओमफ्राय कमेन्टखौनो सुमिदाखै होगोन राइट लेट फराय ब्र' होनदों आदसा औ दे फरायगोन आरोना ओमफ्राय मा होनो कमेन्टखौनो बिराद लेट फरायो ब्र' नै कमेन्टआ माने एसे लेट जादों सैमा फैबायना बेनि थाखाय लेट जाबाय हेल' हेल' ओमफ्राय जोंहा अजित अफिसियेल सफैना दा हेल' थेंक इउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नायब्लाबो आंनि फेस्ला समाव नुजाफैनायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय ओमफ्राय बिलिफाङा मा होनदों बिलिफां जंजित जयेन जाबाय आंजोंबो जयेन खालामदों होनदों जयेन जादों होनदों ना ओमफ्राय जोंहा अजितआ मा होनदों मा खालामदों होनदों आरोना नै फेस्लायबो होदों आरोना ब्र ओमफ्राय जोंहा जंजितआ आयौ होनदों आरोना इउ ओमफ्राय जोंहा गितिका आयौ होनदों ओमफ्राय हेल' हेल' होनदों जंजित ओमफ्राय जंजित हेल' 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 जिबि होनदों आरोना हेल' हेल' ओमफ्राय जोंहा हा होनबाय गितिका ओमफ्राय जोंहा गार्लफ्रेन्ड गैयिनि सैमाजोंसो खुदुम जादों जोंना ओंख्रिया नाजों संदों रायजोफोर सोर सोंदोंमोनथाय आं पात्ता गैला कमेन्टआ सायाव थांबाय नायफिननो हायो सैमाजों फुदुं जाबायलै माथो खालामनो ओमफ्राय सोरां गिथि सना ओरैसो ओमफ्राय बि होनदों जंजित ओमफ्राय ओमफ्राय जोंहा मा होनदों आयेन गोरा एसडि बाजै नों एल बि होआ नामा होनदोंना एसडि बाजैया होगोन ना होआथाय दाहाय होगोन खोमा ओमफ्राय जोंहा होगोन बेयो बाजैया होयो ओमफ्राय दे बाय बाय होनदों जंजित बसुमतारिया थांनोसै आं दे थेंक इउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नोब्लाबो फेस्लेस समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय थेंक इउ स' माच दे बाय बाय गुड नाइट ओमफ्राय जोंहा मा होनदों होथ'वाखै इन गोरा होनदों ओमफ्राय जोंहा आब' अनुआ सफैनो हाबाय थेंक इउ स' माच ओमफ्राय मा खालामदों आब' अनु नोङो दिनैहाय जा गोबाव एलबि होदों मैयाबो हरसे होदों आरो 6 घन्टा होदों आब' अनु नोङो आयौ ओरैसै 6 घन्टा सानाव होनो बेलासियाव होनो मोनैनि खिथेर आरोना नोंना ओरैसै ओमफ्राय थाबाय थाखादों आं गंसेजों कमेन्ट हरनो हायाखैलै बा बिदि थायो आंबो दसे होदों फैबावआखै गावहा ओरैसै आब' अनु थेंक इउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो आंनि फेस्लास समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय थेंक इउ स' माच वेलकाम ओमफ्राय जोंहा बाजिर' मास नमस्ते थेंक इउ स' माच ओमफ्राय गाबबायसो आयो सना नों मानो गाबखो र' नों गखाला लायजासिगोन आंजों गाबबायलै सयथिबो सना फैलायसो मोदैखौ हुगारहैसै र' थांगासिनो दङ मोदै हुगारना ओमफ्राय बिलिफां लाभ इउ ओमफ्राय अनु ओमफ्राय जोंहा आयै गाबबाय आरो मानो जि बाजै होनदों आरोना जों थाब मोनाखै खोमा होगोन आरोना ओमफ्राय जोंहा आयै गाबबायलै दैबो लोंबाय ओमफ्राय जोंहा ओमफ्राय आं गियो आरो आं गिनो होनदों नामा जोंहा सोराङा ओमफ्राय आब' अनु गाबबाय आयो सना मानो गाबखो इसिबां आयौ गाबबायलै सेम बाजै नों एल बि होयो नामा होनदों होयोथ' होयोना ओमफ्राय दा होगोन खोमा बियो दा होयोबा आं थाङो हराव होथों बे हरसे ओरैसै ओमफ्राय एस एम बाजै होदो सनादि जोंहा एमबि दंना गैला बाजैनाबा ओमफ्राय थेंक इउ स' माच दिङा ब्र' अनुआ गाबबाय हनै औलाय मेगन मोदैखौ हुगारना होनांसिगोन आङो न'आव थांगाबाथ' मोदैखौ बहा हुगारनो हाबावना बिनिखौ सनानिखौ
माथो खालामबावनो गाबबाय हुराव हुराव मोदै हुगाग्रा गैथ'वा खोमा दायो ओंखायनो गाबदों आरोना थेंकिउ सना मानो गाबदों सना नोंनि मोदैखौ हुगारगासिनो दं आं र' थांगासिनो दिङा ब्र' उनाव गाबदों हनै होनदों आरो ना औ गाबदों आरोना बेखायनो आंबो दुखु जाबायसो आरोना मानो गाबखो बियो गावनावहाय दहाय जि गोबाव थाबाय आं आयु मैया हरावथ' उन्दुदोंना उन्दुवाखैथाय सिरि सिरि मा सिरि होनजादों सोरजोंबा सोरजोंबा ओरैसो ओमफ्राय एसेम्बुर' सना मा ओंख्रि होनदों आरोना ओंख्रिया दहायनो बेहा खोन्थाखाबाय खोमा ओमफ्राय आब' अन थेंकिउ स मास नै फैलायबाय खाथियाव फैलायबाय दा खाथियाव एलाय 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 नै बारखोलायबाय दा बाना लादो नोङो दाबो मोनायाखै एलाय नोंसिनाव एलायथो सेसलै मायरिबो अरे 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 इधर जा मेरा पास आने का नहीं क्या करेगा रे मैडम जी मेरे को ऐसा खुश करने का नहीं रे क्या होगा अभी तो रात नहीं होगा रात होगा तो मेरा पास होने आ जाने का ओरैसै अभी ठंडा दिन हो गया रे गर्मी दिन हो गया मेरा पास आने का नहीं ओरैसै हाब बारख' फैजोबलायबायब्रा सिनायग्रा जाबाय सैमाया आंखौ दानिया जल्दि ओमफ्राय बाजै जोंहा मा ओंख्रि मोनलै एस एम बड' बाजै जोंहा ओंख्रि सोंदोंमोन ना सोरबा सोरबा गोथाव गोथाव संदों जोंहा दिनै ओमफ्राय माबा मा होनो बान्दा कबि आलु फ्राय खालामदों ओमफ्राय बरिया माबा बरिया खारै संदों नाजोंहाय खारै जायोना जाया बरिया नोंसोरो गोथाव खारै हा जायो जों खारै पानिलावखौ जायोथ' खारै जायो जोंहा खारै जायो नोंसोर ओमफ्राय जाफेरा जोंहा मा होनदों आब' थेंकिउ स मास ओमफ्राय आब' दाउलेब मा ओंख्रि आयौ सोरखौ दाउलेब होनखो आब'आबा सोर दाउलेब जालायखो जोंहा आब' नुवा सोर दाउलेबलै आब' अन थेंकिउ स मास ओमफ्राय गिथिखा आयै ओमफ्राय जोंहा आब' अन थेंकिउ स मास ओमफ्राय बिलिफां र' दे दा हाबफैफिनगोन आं आदा र' दे आब' होनदों औ दे फंबाय बिलिफां थेंकिउ स मास ओमफ्राय आब' अन ओमफ्राय जोंहा गितिखा सोरां बिखा ओरैसै लाभ इउ ओमफ्राय जोंहा आब' थेंकिउ स मास ओमफ्राय सोरां फाग्लाया थांबाय नामा दङ गावनिल' बुंबाय थायो लोगोखौ बुंनो चान्स बाजै सना एसेम रायदाव हरद' आंखौ रायबाय ओरैसै बाजै सोनाङा रायबायल' रायलायहरलाय दे आंल' रायलायो थेव थेवनो ओमफ्राय बाजै सना रायलायहरदो दे आंनि जिउ एसे गोजोनथोंसै ओरैसै खोन्थाहरबाय उन नार्जारिया जोंहा गैया नोंखौ दै लोंलांनो बिथि सना ओरैसै ओमफ्राय जोंहा आब' गाबबायलै आयै सना नों जा गाबबाय दिनै ओमफ्राय उन दाउलेब दानिया नायनो बायो कलबो हरा ओरैसै नायनो बायो दाना अनुदावलिया बेस्रा हारसिं मानसि बिराद बेस्थ' थायो बियो साला र' आं लायग्रोनि बेस्थ' थाग्रा बियो अबाव ना बाजै एमबड' आब' अन'खौ लायनि आं दे सोरबा खोनाबा रागा जोंगोनलै बे जानला मानलासो ओइ थोदस ओमफ्राय गिथिखा एसे मा ओंख्रि एंखो होनदों ओंख्रि एवखोनो एसाम मा ओंख्रिनो खोन्थाहरद' जोंहा गिथिखानो खोन्थाहरफिनबावद' खननै खनथाम खिथा गोथावबा जानो लुबैयो आंथ' जास्त जानो लुबैदों दा ओंख्रिखौ आरोना खोन्थाहरखांखाबाय पानिलाव गिथि सना ओरैसै सोलाबा आब' दाउलेब बेस्थ'थार आंहा दासान्दि आमफौ बिलाइ खाबाय थानांगौ एम्फौ फिलायबावो बियो बहा मासि मावथिलै बे गथ'आलाय मासि मावथि बियो आगोमा मानसियानो आगोमाया बिराद मावथि जामारनाङारा बे आग्लायनायफ्रासो मावनो रोङा ओरैसै औ लायनोसै ओमफ्राय कारेन्ट दंना बाजै जोंहा एस एम बाजै कारेन्ट दं दाना बिरादनो बरिया थेंकिउ दङ कारेन्टआ हेफाजाब होबाय थाबाय जोबोद मोजां मोनबाय ओमफ्राय जोंहा आब' अनुआ गाबबायलै ओमफ्राय जोंहा जायला जाथा सफैनो हादों ब्लक थेंकिउ स' मास वेलकाम नैबे गोजोन मोनाबिलि समाव आंनि जोंनि बे इउटुब फेस्लाय स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय प्लेटफर्माव नुजाफैनो हानायनि थाखाय गोसो गोरबोजों बरायनानै लाबाय आरनाय गांथामजों बराय हरबाय नोंथांखौ ओमफ्राय हनै सार होनदों आयौ हेलौ सार होननायसै हेलौ सार हेलौ ओमफ्राय गिथिखा गोथाव एसाम औ गोथावथ' बिराद गोथाव आरोना आब' अनु मा ओंख्रि जाखो आब' मा ओंख्रि संखो ओमफ्राय गाबबाय आरोना आंहा
ओंख्रिया दाउदैसो ओरैनोसै ओंख्रिया दाउदै जाजायोना औ जाजायो। जोंहा दाउदैसो आब' अनु गाबबायसो माथो आयु मानो गाबखो अनु मानो गाबखो ओरैसै जोंहा गिथिखा सोंलायबाय गाबदोंनो ओमफ्राय जोंहा एस एम बड' मानो गाबखो एसे अनहरलाय बेखौ एसे अनहरलाय आंखौ लागोन ना लाया सोंहरलाय। सोरो अनु नार्जारिया औ अनु नार्जारिखौ गाबबाय नामा आरोना लागोन मानो लागोन मानो गाबखोथाय सोंहरलाय लागोन ना लाया माबा गाबबाय थाबाय। लागोन ना लाया सों खिन्थाहरदो दे जोंहा अनु नार्जारि ओमफ्राय बाजिराव मासाव ओमफ्राय आब' अनु गाबबाय थेंकिउ थेंकिउ आइ सनालाय मानो गाबबाय थाखो नोंलाय आयौ थाम्फै फैदोंलै आं खारनांसिगोन। थाम्फै फैदों लाइटआव थाम्फै खोमसिबाय फैयोलै माथो हा औ खोमसिबाय नै बिराद खोमसिबाय आरोना ओमफ्राय आं लाइटसो होदों आरोना नैबे लाइटखौ सेरदों आरोना बेखौ सुदों आरोना आङो। मा सुनायलै आयौ थाम्फैया आब' अनु सना गाबबाय थाबायलै सना मोदैया राननो रोंला बियो दैबाना आंनि बे दिङायाव गाखोनानै मेगन मोदैया आंजों समान रानफानो रोंनाय नंला नामा ओरैसै ओमफ्राय गाबबाय ओमफ्राय माबा गिथिरथिया हाथारबाय ओमफ्राय जोंहा आरो बिलिफाङा जि दाबो मोनायाखै नामा अ मोनाबाय फंबाय मोनाबाय दहाय मोनादों आब' अनु आयै गाबबायलै सना नों मानो गाबखो आयु आं जा दुखु मोनबायलै सना गाबबाय बाजै एस एम बड' बुंहरदोलाय सनाखौ मानो गाबबाय थादों ओमफ्राय आंखौ लागोन ना लाया गाबबायलै। लायानो लाया होनदों। आयु फानिलाव बावलै जोंहा आब' होनदों आस्सा ओंख्रिया फानिलावनो ओमफ्राय जोंहा गाबबायलै आयु गाबबाय हेलौ नै बाजै थुलुंनि थेंकिउ स मास फैफिनबाय। दहाय इनभाइट खालामदोंमोन थेंकिउ स माच गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो आंनि एल बि आव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय वेलकाम न'आव सहैबाय गाबबायलै आयै जि सनालै मानो गाबखो जिउ गोरबोनि दाउ मैना जोबथे जानाय आंजों बिरग'नो मोनासै जोंहा बाजै एस एम होनदों आरोना ओमफ्राय गाबबाय अन थेंकिउ थेंकिउ लाइक दन थेंकिउ बाजै थुलुंनि जोबोद साबायखर थाबाय ओमफ्राय अनु आयै अन गिथिखा आयै हानो ओमफ्राय आं न' मोनफैयाखै आगै सालायगासिनोसो आयै बिराद खस्थ' खालामनानै सालायगासिनो दं बाजै जिउसना थुलुं नोंबो ओमफ्राय थाथ' दे सालाय ओमफ्राय जोंहा जोंहा थुलु आब' मा ओंख्रि गैयालाय बेहा दाबो नै गारियावनो दङ जोंहा ओमफ्राय अन आब' अनु थेंकिउ स मास अन ओमफ्राय जोंहा आयै ओंखाम जादो इयारबथैब्रा ओरैसै ओंखाम जादो एल बि ओमफ्राय होगोन ना मार्टिन बरुवा थांखो ना होआ माखोथाय मार्टिनबो सफैदोंमोन ओमफ्राय जोंहा लाया आं बेहा मालाय दंखायो गोसो थोनायानो जेव दंखायो दिङाया इसोर गैलालाय बाजै एस एम बड' आं जिर'सो जामारसिगोन मिथिबायना माबा माबिसो होनदेरबावबाय नै बाजै एस एम बड' मा होनखो लायासै होनबायलै सनाया आं जा दुखु मोनबायलै जा दुखु मोनबाय आरोना लाया आं दिङाना जा ज्राव गोसो थोनाय दंखायो दिङानानो ओरैसै आइसो आं जि दुखु मोनबायलै गैयाफ्रामा ज्राव होनबाय माखौ होनखोलाय बेलाय आयै सना जिउ बोरै बिदि बुंखो नोङो आंनि फानजाराव जोबथे जानानै नोङो बिदि होनबाय आंखौ गाबबाय हुराव सना आयै गावनो जोंहा जौगाथों अफिसियेल थेंकिउ स माच वेलकाम नैबे गोजोन मोनाबिलि समाव आंनि फेस्ला स्ट्रिमाव सफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय नोंथांखौ आर'नायजों बरायनानै लाग्रोबाय ओमफ्राय खबर सबर बोरै जोंहा ओमफ्राय आब' अनु गाबबाय आरोना आयौ गाबबाय ओमफ्राय जोंहा आयं आं ओंखाम जानि ब्र' एस बाजै औ दे थेंकिउ जा ब्र' दे जा आरोना आयं जा आरोना जा थेंकिउ ओमफ्राय जोंहा अनुआ मा होनदों एल बि होबानोबा जा कल बिदि आं कल रायलायबाय बिदि मालाबा कल हरफिननायानोसैलाय आइयौ जा ओरैसै बुंनाया इसोर सना नों बिदि बुंबाय आंखौ नुवाफ्रामानो दा ओमफ्राय कल फैदों नामा नायलाय रावनिबो कल गैया आरोना दायो न'नियाबो दहाय ओमफ्राय दा सना मालाय सना आयै गैलालै गाबबाय आरोना आयै आं मोजां मोनदों दे होनदों आदसा थेंकिउ स माच जौगाथों अफिसियेल थेंकिउ स माच मोजां मोनदों आरोना औ मोननांगौ आरोना ओमफ्राय आब' अनु गाबबाय आरोना ओमफ्राय जौगाथों जारौ ना मा नाम ओरैसै जारौ ना मा नामथाय खिन्थाहरदो आरोना सोरखौ सोंखोलै सना अनु
जारौ मा नामनो अनुआनो खोमा अरिजिनालाबो ओरैसाय जोंहा जारौ अनुआनोखा खोमा ना समायना बिबार दंबावो ना लाहारि माहारि दंबावो नामफ्रा ना आंनाथ' बेनो दिङायानो मिथिखायो बयबो ओरैसै ना बाजै एसे मद' सना थेंकिउ बाजै जोबोद साबायखर थाबाय ओमफ्राय जोंहा आदा आरो एस एम आब' ओंखारथ'नोसै आं बाय बाय थेंकिउ स' माच बिलिफां जोबोद जोबोद गोबाव थाबाय ओमफ्राय बिनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नैबे गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो नैबे फेस्लास समाव नुजाफैनो हानायनि थाखाय स' थेंकिउ बाय बाय दे अब्ला दे ओंखारथ'दो बाय बाय दे बिलिफां ब्लक मिस 20K बाय बाय गुड नाइट नोंथांनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय आरो ना जोंनि फेस्लास टिमाव इनभाइट जाफैनो हानायनि थाखाय जयेन जाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय आरोना आङो थाम्फै फैनायखाय बिराद थाबायनांदोंलै बाजैसिम बे थाम्फैयानो रायज्लायबा खुगायाव बिरसननो नागिरो आरोना खुगायाव बिरसननो नागिरो जोंहा जाबानो ओमफ्राय जाबाय अबेहायबा थाम्फैया जा मुगै सुगै जा सैमायाबो सैमाब्रा दिसटाबथार कमेन्टआ गैला आरोना कमेन्टआ आब' अनु सना खारलायबाय बियो दाउलेबा लाजानो गिलायबाय बियो कल रायज्लायदों होननानै दा बाराबा फन बुहरगोन आं द्रु द्रुनो ओमफ्राय दोनसै दे आङो मा होनदों दोनसै दे आं हा दोनसै आं लाइभ होनोसै दसे अ दे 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 होदो ओमफ्राय सोरबाफोर जयेन जाफैबा फैदो आरो ना जोंहा आब' उनाव फैयोबा फैदो दसे आंबो दानिसो एमबि सोदों जयेन जाफैनो हागोन फैयोबा दसे ओमफ्राय बाजै एस एम बड' बाजै सना दे होदो आरो ना नोंबो लस दाख्लामसै बाय बाय बाजै एस एम ओमफ्राय दे होदो एल बि होदो आरो ना ओमफ्राय जोंहा दायो आरो औ दे कमेन्ट गासिमोन कमेन्ट खालामदो दसेल'सै आरो ना 2 घन्टा होनोसै खोमा ना खय घन्टा जाखो आदसा 1 घन्टायानो जायाखै दाबो 1 घन्टा नांबावगौसो थाम्फै दंलै बिराद थाम्फै दं सोर सोर दङ फैद' कमेन्ट आयौ सोर सोर होदों नायनांसिगोनसो नामा आंलाय बैयाव थांसै आं एर'प्लेन खारदोंलै ओमफ्राय आब' मोनना मा होनदों आं कल हरबाबो बिजिल' सन्देहसो नांबाय आं बिराद जेव जेव सिख्लाफोर गोसो थोनाय दं दिङाया गैयालै सना गैया दे सना आं दहाय माने डाक्टारनावहाय थांदों आरो ना दहाय आं खामानिखौ मावनो हायाखै ओमफ्राय डाक्टारनावहाय थांनानै फार्मासियाव बिजि थुजाहैदों ओमफ्राय बेवहाय न'नि मानसिजोंहाय रायज्लायबाय थादों आरो ना सना माजों रायज्लायहरबाय थादों ओमफ्राय मायाहाय मैया मामोनलाय मैया सानदेमोन दा ओहो दाखालि सानदेमोन आरोना सानदे समबारखालि आङो न'आव फन हरनो मोनाखैमोन आरोना हराव दसेल' रायज्लाय मोनबाय ओमफ्राय जोंहा न'आवहाय ना गुरनाय लायदोंनो गय फिथाइ फानदोंनो मुदुफुल फिथाइ फानदोंनो बाजारावहाय जोंहा न'आव बिदिजोंसो फानै जायो आरोना एफा एफा ओमफ्राय सना खिन्थाहरनाय जाबाय आरोना गिबियावनो ओमफ्राय आरोथ' सोरबा सिख्लानि स्टेटास दोनबावोसो दिङाया आयौ सोरखौहाय नुखोलै आयौ बहा नुखोलै सोरखौ नुखोलै बिनानावसो होनबाय नामा बिनानावनिसो दङ आंनाव आयौ बिनानावनिसो होनबाय नामा बिनानावसोलै सना दे बिनानावसो बियो हाबा जाबाय दाखालि हाबा जाहैदों ओमफ्राय बेखौ आरो मंगल खालामनांगौ सना आब' सना जिउ सना जेव आरो होनदों बे सिंगोल जिबनावहाय सोरखौ मोननांगौ आंलाय गैया होनबायना हाजार बार होनबाय गैया सना गैया नोंनि अनगा रावबो गैयालै गैया दुखु मोनोलै आं नोंखौ मोनाब्लाथाय बे जोनोमाव आङो ओमफ्राय फैदो सना दसेनो एलबियाव आं नोंनो इनभाइट हरदोंना हराखैमोनथाय फैलाय हाबलाय दे दसे हाबलाय खि हाबलाय दे सना हाबफैदे उनु सना हाबफैदो दसे इनभाइट हरखादोंना बाजैसिमबोद' ओंखारलांबाय दे नों हाबफैदो दसेब्लाबो हाबफैदो आरोना इलाय ओंखारलांबायसोना आङो बैयाव जिरायहैनि आरोना आयु रागा जोंबाय नै दासो हाबो आं सनालै
नों रागा जोंलायबाय आयु सना नों गाबबाय रागा जोंबाय नै दा साबगोन आं सनालै आयै जिउ मानो बिदि होनखो हाबफैदोना दसे सना एसेम थांबाय होनदों दैलाय हाबफैदों दसे रावबो गैला सना थांफैजोबलाय नै थाबायनायावबो नै नोंना हिर'आ आखि नोंना हिर'आ बेनो जागोन नोंनि हिर'आ बेनो जागोनलै आखि खोनाबाय बे मबाइल लानायानो नोंनि हिर'खा आखि आंहा बेखौनो हाबलायदोंमोन दहाय हाबदोलै सना रावबो गैला दा रावबो गैला हाबदोलाय होनदों आं हाबनो नागिरदों नागिरनायखाय नागिरखानायखौ हाबदोलाय होनदों दसे हाबदो दे आयोलै सना हाबदो दे हाबदो हाबदोलै सना हाबदो फैदो आं इनभाइट खालामगोन ना सना फैदोलै अनु अनु फैदो नायदोलाय फैबावा जा रागा जोंबाय बियो आंखौ नायलाय गाव हाबफैथ्रालै अनुलाय सना फै होनदों फैना जिउ फै होनदों आं दहाय हाबनो नागिर मोननायनि जोंदों नोङो फैदो नालाय सना फैदो होनदो आं जिरायबाय नै दसे जिरायबायलै आं फैदोलै आयु सनालै नों आंखौ अना नामाब्रा होनबाय ओखिलै नै आं थेख्लासो सरिलै सना आंखौ थेख्ला बुंबावबाय सना बे थेख्लासो बुंबावबाय मा जाखोलै फैदो होननायखौ नायलाय इसेबां गुलि गुलि खावलायबाय नोंखौ फैदोलै सना इनभाइट खालामनो नेगासिनोलै आं नायदो फैबावालै गोरलैलै गोरलैसो होनबाय गावनो गोरलैबा आंखौसो होनबाय सना नोङो गोरलै होननानै ओमफ्राय गावहासो गोरलै आंखौसो गोरलै होनबाय नोङो जिउ बोरै जाखो नायलाय नोंहा मेला दंखायो आंलाय आंना सोर दंब्रा सना नों मानो फोथायालै आंनिया दुखु मोनोलै एस एम नाव थांबाय आं हाथरखिजों ओखिलै नों मानो आंखौ बिदि नेवसिखो सनालै नेवसिबायलै नोङो आंखौ बोरै जाखो नोङो सना ददेरे बैसोनि मानो नेवसिखो आंखौलाय थाम्फै अरदोंलै आंखौ इमान थाम्फै अरदों आंखौ खिनि खाफालाव दाग जाजोब्बाय सना आंना नोङो गैया नालाय खाथियाव बुथारनानै होनोबो आं दहाय जा मोजां हाबनो सानबाय मालाय हाबना दंखायो सनालै बोरै जाखो बिदिबालाय आइलै सना हाबफैदोलै ओमफ्राय आयु गाबबायसोलै आयु खि बोरै जाबावनो जाखो अ गेदेर ओमफ्राय सफैबाय सासेयालाय मा लायदों ना कानिफ्राय फैदों ओरैनो आं हरबायनो ओरैनो आं हरबाय नों हाबनोबो मोनगारा मोनागारा आयु ओरैनो हरबाय आं हाबनो मोनागारानो ओरैसै होनबा जा दुखु मोनबायलै सनानो आंखौ दिनै आं मा होननानै नोंखौ गोजोन होबावगोन आरोखि नैबे गोजोन बेलासि समाव नोंखौ नैबे हरनि जोम समाव आंनो एस एम बड'नि दासो सफैदों आंनो हरनो आरो बेलेगनो हरबावदों सोर सोर फैनो हागोन साननानै हरदोंमोनलै आं
ओमफ्राय आंनो हरना आरो बेलेगनो हरबावदों ओखि सना आंनि गोरबोनि खालै मिथिबाय दा ओमफ्राय जोंहा अनु आयु गाबबाय लागाथारा ओमफ्राय जोंहा एस एस बड' स्टेटास सफैनो हादों थेंकिउ स' माच जोबोद साबायखर थाबाय नैबे गोजोन मोनाबिलि सुदेम समावहाय आंनि फेस्लाय समाव नुजाफैनो हानायनि थाखाय थेंकिउ स' माच हेल' नै ओरैसै लाइक दन थेंकिउ स' माच वेलकाम ब्र' ओमफ्राय जोंहा अनु ओरैसै ओमफ्राय दिनैनिफ्राय आं मा होनबावनो आं मा होनबावनो नोंखौ दिनैनिफ्राय हाबखाला हरबाबो आंखौ मानो बिदि खालामखोलै सना नोङो आं जि गाबनो ओंखारबायसो ओमफ्राय आं इसिबां हास्थायो नोंखौ इसिबां अनो आरो दिनै नों बिदिसो होनबावबाय आंखौ खि मा जाबावगोन आरो ओमफ्राय जोंहा अनु ओमफ्राय अके थेंकिउ एस एस बड' स्टेटास ओमफ्राय दानि खारिन गैनाखाय हाबनो होना नायबाय मालाय दंखायो खिया आंखौ जा दुखु मोनबायलै आयै आं बिदि नङालै जिउ आयु दानि कारेन्ट गोनांखाय हाबनो होना नायबाय मालाय दंखायो खिया आयै सना थेख्ला ख्ला थेख्लासो बुंबावबाय ओरैसै रेखासै रागा जोंजोबबायलै सनालै आयै आयै आंखौ जि दुखु मोनबायलै नोङो दिनैनि गेजेराव आयु सना जिउ नों मानो आंखौ बिदि नागारखोलै सना दिनैनि समावहाय नोंखौहाय जि नेबाय थाखादोंमोन आङो जोंहा एस एस आबो खारबाय नामा हनै सनालै फैदो होनदोंना दसेल'लै दे दसे फैना खि दसे फैदे सनालाय दसे फैलाय नायलाय आं जा दुखु मोनबायलै सना नों फैयाबा आं थांना थानो हानाय नङालै जिउ फैदोलै होनदों दसे नों फैलाय दसेल' फैलै खि नायलाय फैथ्रा दा आं जा दुखु मोनबायलै फैदो होननायखौ बुजियासै आरोना नै बिबारा नोंनि थाखाय बिबार दंखायो दोरखार गैया आंखौ जि सरिलै सना सरिलै सना फैदो होनदों थेख्लासो होनबावबाय नोंनिफ्राय देरसिनलै आं ओमफ्राय गाबाबो थाङा आइ सनालै मा जाखो नोंखौ लेंहरबाय थाबाय फैदो होननायखौ बुजिया नामा ओमफ्राय बाजै सोदोमस्रि सफैनो हाबाय थेंकिउ स माच लाइक होबाय आगै सना थेंकिउ गावनि बेसेन गोसा समखौ दोनथुमनानैब्लाबो नैबे फेस्ला समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय थेंकिउ स' माच ओमफ्राय आंनि बेसेबा गोरलै जायालाय नङा गोरलै नङा खिया माबा माबि बुंदेरगासिनो दे नोङो मिथिगौ ना बुंदेरगासिनो दं दा जा माबा माबिसो बुंगासिनो दङ ओमफ्राय जोंहा ओमफ्राय मासे गोथाव मिनिखो ओरैसै ओमफ्राय आब' अनु आंखौ लालानो ब्रेकआप दिनैनिफ्राय आं जि दुखु मोनदों गाबदोंसो आङो सनालै फैदो होनदों दसे गोसो जानाय समाव फैनो मोनाबा आंबो दोरखार गैया जिउआ मानो बिरखाब खालामखो आंखौ दिनै ब्रेकआप खालामबाय आरोना आंखौहाय अनुआ
ओमफ्राय मा बिदियावनो नोंनि एल बि थांनो हायाखै होनदों आरोना औ ओमफ्राय आंनि 20 बोसोर बोसोर उन्दैसिनबावसो होथिया आयु थाम्फैया अरनानै आंखौ थैजानानै गोलैलांबावबाय नै मा जाखोसै बेलाय थै जानानै खोलैलांजोबबाय आंखौ अबाव अरनानै खोलैखोथाय मिथिला आरोना जिखुनु ओमफ्राय जेबो नङा आब' आं दसेल' होदों दा हरावसो अन दोनगोन आंहा गाबोन एमबि मा होनो सोदेरदों दहाय आदसा ओमफ्राय दासो सोदों होनदों आरोना ओमफ्राय दासो सोदों होनदों आरोना ओमफ्राय जोंहा मा होनदों फुंनिफ्रायनो सानसे खामानि गैयामोन आब' हा फुंनिफ्रावनो सानसे कारेन्ट गैयामोन आब' आयु कारेन्ट गैबावामोन आरो फुंनिफ्रायनो कारेन्ट गैबावामोन ओमफ्राय दाबो गैया खोमा ओमफ्राय आंबो एम बि सोबाय आदसा ओमफ्राय होनदों आरोना बिदिसो होनबा घटनाया जोंहा नायलाय सनाया नुजाफैथ्रासै आरोना दान्दिसे समबो नुजायासै बियो एखेबारे माबा बाजै सोदोमस्रि आब' आंखौ लालालै आं जा गाबनो ओंखारबाय आरोना आं प्रपस खालामदों आरोना बेखौ माबा माबि लागाथ्रा होनबाय आंखौ मेगन सादों नों दिङा थेख्ला थेख्ला थेख्लि बुंबाय दाना आंखौ बाजै सोदोमस्रि आं सिंगोल जाना थामारनांसिगोनलै ओरैसै ओमफ्राय आंना दहाय एल बि होबाय नेट नाङाखै होनदों आरोना ओमफ्राय दसे होना दोनबाय आं होनदों ओंखायनो ओमफ्राय हामबाय आरोना औ मोनायावनो मेंना जेबो नेट गैयामोन आब' आदसा बिदिसो आरो अब्लाना ओमफ्राय मानो लाथारनांगौ नोंबा गावा नों मा होनदों नोङाबा गावनो मानो लाया लाथारनांगौ गावबा गवा नोङाबा गवा नों होनदों आरोना आं लाखागोनलै बेखौ आङो माने दोनखाबाय आरोना जिखुनु सिंगोल जिबनाव बेखौ सायख'नानै लाखाबाय आं गाज्रि मोनना मायो बुंनानै लाबायलै बाजै सोदोमस्रि आं बुंबाय आरोना गाज्रि मोनो ना मायो आं मिथिलालै जिखुनु आं फोरमायखाबाय आरोना 90% माबा जामबाय आरो ना एमबि जामबाय आरो ना आंना ओमफ्राय नै आं बिबार खाथियाव दं बिबार नाय मा नै बिबाराव दं आरोना बे जोंहा अनजालिखौ नेबाय दं आङो फैगोन ना फैया साननानै नेगासिनो एल बि होबानो नागिरनायखौ आंखौ हाबहोआखै जालायबाय आरोना ओमफ्राय रागा जोंबाय आरोना आयु ओमफ्राय लायाबा गवा होनदों मा होनदों लांथारदै औ लाथागोन ओरैसै
ओमफ्राय अनु आयु जा रागा जोंबायसो लायाबो लाया रागा जोंबाय हाबफैयाबो गैया औ होनो ओमफ्राय आंनि 20 बोसोर दुइसिन दिङा थिख्लाया थगायबाय अनेक थगायबाय थगायजाबाय नैबे जिबनाव बिहु फेसाला होलायबाय नै ओमफ्राय जोंहा रागा जोंबाय ओमफ्राय जोंहा बाजै सोदोमस्रिया मा बिबार बेलाय होनदों मा होनो बेखौ माबा गगन्द बिबार होनो जों गगन्द बिबार होनो आरोना जों बेखौ ओमफ्राय जोंहा एम मोदै सफैनो हादों थेंक इउ स माच एम एम बि ब्रादार नैबे आंनि फेस लाइभ सिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोर साबायखर थाबाय गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो आंनि बे इउटुब जौस्राङाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोर साबायखर थाबाय लोगोसे नोंथांखौ आर'नाइजों बरायनानै लाबाय ओमफ्राय जोंहा नै नोंबो बिदिसो होनबा दिङा ब्र' आंहा थालिरसो गायजानोसैलै ब्रादार थालिर गायजासिगोन आं जा दुखु मोनबाय आं ओमफ्राय नै गाबबावबायसो गाबबाय आंखौ हाबहोआखै एल बि आव थगायगासिनो लिंहरगासिनो फैया आइ एम भेरि बारादार एसे बुजायदोलै सनाखौ आं जा दुखु मोनबायलै माला हाबाखै उनुसना हो होनदों माला हाबाखै दहायहाय हाबफैयाखै ओखिया थगायमारसिगोन आंखौ थगायमारसिगोन थगायमारसिगोन बियो दिनै आंखौ अनुजिउ थाम्फै अरदों होनानै होफैदो खोमा थोमा अरजोब्बाय नोंखौ नेयै नैबे नैबे बिबार बारि लांगोनायाव नै बिबारनि लांगोनायाव नेयै नेयै दङ बिबारनि लांगोनायाव नेनानै दं खि नोंखौ नैबे थफिनाय बिबारजों नोंनि खानाय बिलाइयाव थुनो ओमफ्राय बेसे गोबाव आगै बेसे गोबाव आगै होनदों गोबाव जाबाय गोबाव जाबाय आरोना ओमफ्राय दायो दसे फै आंबो होगोन औ थांगोन बाजै होगोन थांगोन आरोना थांलायखायो आरोना थांखायो आंबो माबा सोखादों 19 एमबि सोखाबाय थांनो होननानै रेडिखा बयनावबो आरो ओमफ्राय जोंहा दायो दसे फै होनदों औ थांगोन आरोना ओमफ्राय जोंहा दिङा नोंनि जुलिनि थाखाय 100 केजि हरगोन दे दिङा ब्र' हामा दामोन मा बुस्थुखौलै बेबो मा बुस्थु थेंकिउ ब्रादार जोबोद गोजोननाय थाबाय हरगोन होननाय आसा थाबाय आरोना बे आब' आं बेनिफ्राय आब' लेंलालै बे रागा जोंग्रा जाबाय बिब' होननायखाय खर' देरबाय गवा नों नायखोमागासिनो दं बियो गहा नोङो आंखौहाय सैलाना ओमफ्राय आयौ मा हरगोन मोदै औ मिथिला आरोना मा हरगोन मिथिला आयु जिखुनु जाया मा हरगोन मिथिला आरोना ओमफ्राय माइरंसोलै दिङाब्र' ए कुइन्टेलसे जायो दे जोंहा माइरं गैखाया थेंकिउ बिराद बरियाखौ गोसोखांबाय आरोना
जोबोद मोजां मोनबाय खोमाबायलै कमेन्ट हरासै सनाया नायखोमाबायसो कमेन्ट हरासै फैया गारा नायखोमाबाय कमेन्टबो हरा ओमफ्राय माइरंसो होनदों औ दे माइरं हरनायखाय मिनिबायसो नामा बाजै सोदोमस्रिया दिनै मिनिबाय मिथिबाय दा नङाबा मिनिफेरा खुनु दिनै मिनि होनो हाबाय आं स' थेंकिउ दिनैसो मिनिहोनो हादों नङाबा खुनु बेनि बे माबानायाव एल बि आव थांबा नों बिनि मिनिनायखौ खोनाया एम एम इ ब्रादार बाजै सोदोमस्रिया माब्लाबाबो एल बि आव मिनिया सोरबा हाजारखि माबा मोनसे डाइलग होनानै मिनिहोहर जिबनावबो मिनिया बियो मिथिबायना ओरैबायदि दिनै आंनि एल बि आवहाय मिनिबाय मिनिनो होआबाय आरोना बेखौ ओमफ्राय गैया आरोना हनै बुरुथु खारबाय गोरलै सनाया लायजानो गिनानै खारबाय गैया आरोना खारबायसो दाना ओमफ्राय आंबो गलामनि फिसासोलै दिङाब्र' नों गलामनि नंबावालै ब्रादार आंना बाबा गोमाजानानैहाय आङो बिराद बेफोरखौ रायखांबा आरोना अनुआ सैनाय नङा मुगैगोन ओरैसाय औ बिदिनोसै आरोना बे जिबनावहाय आरो थालिर गायजासिगोन ओरैसाय ओमफ्राय मिनियो आगै सना नों लोगो मोनाखै दसेल'सो मिनियो गोबावथ' मिनिया दा नैबे बिबार बारियाव नेगासिनो दं सफैया दाबो इनभाइट हरबाय आङो गैया न' एदिटसो देखायो बोरै जाखो गैया गैया बाराबा फनसो हरगारगोनलां आं थानो हालालै बेखौ नेबाय थाबाय सानाव ओंखारलांबाय फैदो होनबाय गैया आरोना दिनै दाबो गैया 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 रबिबार गैया सनिबार गैया गैया गोसो थोलायनायानो गैया जिर' ओरैसै बोरै जाबावनोब्रा फैयासै नायलाय ओमफ्राय नायखोमाखो ना माखो जिउआ एखे मानि रागा जोंबाय आंखौ माबा सोरजोंबा फन रायलायग्रा जाबाय होनबाय आं फन हरबाबो बिजि होनबाय दहाय जा रागा जोंबाय डाक्टरनाव थांदों होनना खिन्थाहरबाय दानि एल बि आव सोंहरब्लाबो अब्लाबो आं हाबबाय थादोंमोन आंखौहायनो सोरबा हाबनानै दं ओंखायनो आंखौ हाबहोआसै ओरैसो होनलायबाय जा मोजां मिनियो गावहा आगै नंगौना नङाथाय बाजै नंगौना नङालाय ओमफ्राय स' थेंकिउ बाजै जोबोद साबायखर थाबाय नैबे बिबार बारियाव नेगासिनो माला सफैगोन आंनि रजिया गैया नायखोमाबायगोनलै ओमफ्राय बि मोदै आंनि मा होनदों बे मोदै आंनि हाबायाव लामा मा हरोरा होनदों बि एम एम बि मोदै आंनि हाबायाव मा होनदों हाबायाव मा लाइ मा हरोरा होनना सोंदों आरोना ओमफ्राय जोंहा आंनाथ' मथरबो गैला मादारबो मथर नङाब्ला मादारबो गैला फादारबो गैला गैबावलासोलै दिङा ब्र' आं हारसिङैसो दङ गोदाव सोराव आइयै एम एम इ ब्रादार बे जिबनावलाय सोरथो सोरनि आंगो होननानै सोर दंबावो मालाय गसाइया जेरै साननाय जेरै लुबैनाय गावसिनि बायदि लाङो जों बेखौ खानानैबाबो हमथेनानैब्लाबो बुख्रुब सुख्रुबबाबो नांलाय बुलाय सोज्लायबाबो जों मालायनि जिउखौ बहननानै लाफिननो हाया आरोना मोना आरोना बेनो आरोना बिराद दुखु मोनो आरोना माथो खालामनो आरोना नोंनि जिउ आंनि जिउ नङा होमबा दानो दं दानो गैया बेयो गसाइनि आखायाव जा दुखु मोनो आरोना गसाइया जोंखौ अराय सम दोनलांबाय थायोब्ला
बयजोंबो सिनायथि खालामबाय थायोब्ला नैबे बुहुमाव बयजोंबो गोरोबलांनो हायोब्ला बिराद गोसोखौ गोजोननाय मोनगोन नैबे थरथिंसे जिउहाय गाव बारखौ जोंनो होबाय थायोब्ला अराय समनि थाखाय जोङो बयजोंबो सिनायजानानै बुहुमाव मोनसे गेरेमसा समायना रायजो ग्रें ग्रें जानो सानदोंमोन आरोना अब्लाबो नाथाय नैबे गोजौनि अख्रांमानि मुलुगनि गासै सोरजिगिरिनि अनसायनायाव जोङो गावनि साननाय मानि जों सानबाबो मोना आरोना लुबैनाय खिनिखौ मोननो हाया आरोना जा दुखु आरोना बेनि थाखाय जों अराय सम थांनानै थानो हाया जोङो हारसिं फैदों हारसिंनो गोमोरलाङो ओरैसै आं बिराद माने हास्थायो बयजोंबो बिदिनो गोरोबनानै अनलायनानै थानो नाथाय माथो बुंनो इसोरनि लिरनायाव जोङो गावनि साननाय मानि जाहोनो हाया आरोना बेनोसै ओमफ्राय जोंहा आयौ जा गोदै गोदै दुखु मोनबाय आं खोनासंनानै गोदो गोदो दुखु मोनबाय आं खोनासंनानै नोंगोना नङाथाय माने नंगौ आरोना बेफोरो ओमफ्राय स' थेंकिउ गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो आंनि नैबे फेस्ला सिमाव जयेन जाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय बयनिसिमबो थेंकिउ स' माच आं जि जोबोद गोजोननाय मोनबाय नोंसोरखौ लोगो मोननानै नैबे गुवार मिथिंगा फैलाव गुवार अख्रां बिखायावहाय लोगो मोननानै नैबे मबाइल मिडियानि गेजेरजों लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय आंखौथ' नोंसोरबो मिथियामोन आंबो नोंसोरखौ मिथिनाय नङामोन आरोना नैबे दा इउटुबनि बा माबा मोनसे प्लेटफर्मनि दारै नोंथांमोनखौ लोगो मोननानै जिउआवहाय जोबोद साक्सेसफुल जानाय बायदि मोनदों मानोना जों बुहुमाव बबे बबे जायगायावहाय मानसिया खना खनला दङ जों बेखौ मिथिलाया आरोना बबे खनायाव सोर मा जादों सोर मा जाया जेबो मिथिया आरोना दिनैनि मुलुगाव नै बिजों मिथिलायबाय जोबोद जोबोद मोजां मोनबाय बयनिसिमबो बबे जायगानि सिनायलायबाय जोबोद साबायखर थाबाय बयनिसिमबो ओमफ्राय जोंहा मा होनदों बि मोदैखौ होनदों आगै औ औ औ बिहा आरोना माने बिमाबो गैला बिफाबो गैला बेस्रा बेनाबो सनामा बोरैथो लागाव माजोंबा थांबायलै आं आइदिजों सोरनावबा ओमफ्राय जोंहा बे खारा सोरसो जाहैसै ओमफ्राय लाइक खालामबावासै आं थांनानै जोंहा सफैनो हाबावदों दुखिया मबाइल इउटुबार ब्रादार थेंकिउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो आंनि फेस्लासिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय स' थेंकिउ नैबे गोजोन मोनाबिलि समावहाय जयेन जाफैनो हानायनि थाखाय आदा दुखिया मबाइल इउटुबारखौ गांसे आर'नाइजों बरायनानै लाबाय आंनि नैबे जौस्रां प्लेटफर्माव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय नैबे गोजोन मोनाबिलि सुदेम समावहाय गावनि जि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो नुजाफैनो हानायनि थाखाय स' थेंकिउ ओमफ्राय जोंहा रादाय बर' सफैनो हादों हेल' सार हेल' सार रादाय थेंकिउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो आंनि फेस्लास्टआव नुजाफैनो हानायनि थाखाय स' थेंकिउ जोबोद साबायखर थाबाय ओमफ्राय दुखिया दा मा होनदों आंना पिन कड चेनेल जाबो मा आंना पिन कड केन्सेल जाबो बावलायबाय पिनकड केस चेनेल केन्सेल जाबोलावबायबाय बोरै जाखो बेलाय मा जाखो मा ओरैसै बेलाय ओरैसै होननाया ना मा फैनखो जोंहा बांसिनानो दाना नैबे ओरैसै होननाय बाथ्राया जेरावबो गोसारबाय आरोना ओमफ्राय जोंहा लागाव आदै आइदि हरदोलै ब्र' अननानै आदसा आइदिया दंना गैया नायनि आरोना नोंथांनि थाखाय रादायनि थाखाय आइदिखौ नायनि आङो मैया हरदोंमोन खोमा बेखौलाय मानो नांगौ होननायसो जाबाय आरोना जोंहा अलखासो जोंहा रादायनि थाखाय ओमफ्राय जोंहा न'आव रावबो गैया नामा एम एम बि नों आगै मा ना मा
जागोनथाय होनदों आरो ना मा नाम जागोनथाय होनदों आरो ना एम एम इ ब्रादार नोंना न'आव रावबो दंना गैया होनना सोंदों जोंहा बाजै सोदोमस्रिया दंबा खिन्थादो आरोना दंना गैया खिन्थादो फेमिलिफोर ओमफ्राय आंनि लाइफखौ होनदों आरोना आंनि लाइफखौ बावगारना गुबुननि लाइफखौसो आं बांसिन सहाय हरो दिङाब्र' बिदिनो जायो आरोना माथो खालामावनो उफाय गैया नों माथो खालामबावनो आरोना ब्रादार बे जिउआवहाय बिदिनोसै आंबो बिदिनो आरोना नायदो आंहाबो बिराद खस्थ'नि गेजेरजों सोलियो आरोना आङो मानो मुम्बाइआव फैखो आरोना एफा गोजानाव आरोना फरायनायखौ गारनानै बिमा फंबायफोरखौ गारनानै फैनांबाय आरोना बे हा हुबो गैया मावनानै जानो थाखायबो जेबो गैया बेनि थाखाय आङो बेलेगाव फैनांबाय आरोना जोबोद दुखुनि बाथ्रा बेफोरो ओमफ्राय बोरोबाबु आर'नाइया हरदों दे ओमफ्राय बि मादै प्लिज लोगो जालाय दे लोगो जालाय ओमफ्राय रादाय आं नोंनो ब्लु होबाय लोगो जालायदो आरोना ओमफ्राय जोंहा नै रामचन्द्र ओइ फंबाय ओइ रामचन्द्र आइला सोर जाखोलै आंनि आइडि लाबाय सोर जाखो मिथिला स' थेंकिउ सोर जाखो मिथिला रामचन्द्र अहि फंबाय हाला नोंजों सोर जाखो सिनायासै स' थेंकिउ जोबोद साबायखर थाबाय सिनायलादै सोर जाखो ओमफ्राय राम प्लिज साबधन होनदों ओमफ्राय आंखौ कमेन्ट खालामनानै दोन दे कमेन्ट खालामनानै दोन आंनि चेनेलाव आंनि भिडिअ नायना दोंसे भिडिअ नायनानै कमेन्ट खालामनानै हर आं नायनि राम प्लिज साबधन दे राम आं नोंखौ ब्लु खालामबाय रामचन्द्र ब्रह्म ओइ फंबाय दे थेंकिउ स' मास ओमफ्राय जोंहा एम मोदै ओमफ्राय जोंहा रामचन्द्र ब्रह्म थेंकिउ स' मास गावनि बेसेन गोसा समखौ दोनथुमनानैब्लाबो नैबे आंनि फेस्ला सिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय नैबे गोजोन मोनाबिलि समावहाय ओमफ्राय नोंथाङाथ' गोदानसो दिनै गोदानब्ला अननानै आंखौ साब खालामदो ओमफ्राय लोगोसे बेलाइकनाव अलाव थुनानै होदो नोंथांखौ आङो एल बि दोननायनि उनाव सापर्ट खालामसिगोन आरोना कमेन्ट हरसिगोन आरोना थेंकिउ स' माच आंनि लाइफ स्टाइलाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा नैबे रादाय ब्र'खौबो कमेन्ट खालामना हरदो ओमफ्राय दुखिया आदा मा होनदों ए मोदै ब्र' आइ एम स' सरि आं दिनै दासो टाइम मोनलायबाय नोंनि एल बि आवहाय हाबनो हायासै ब्र' होनदों दहाय हाबनो हायाखै आरो ना ओमफ्राय सार होनदों रादाय ब्र' सार हेल' सार ओमफ्राय जोंहा है दुखिया ब्र' मा जालायखोरा ओरैसै ओमफ्राय थेंकिउ स' माच ओमफ्राय दुखिया मा होनदों दाबो नै मबाइलानो चार्ज गैबावा आयु दिनै कारेन्ट गैया नामा होनबा ना ओमफ्राय रादाय अन थेंकिउ स' माच ओमफ्राय राम ओइ फंबाय हाला नोंजों ओइ फंबाय हाला नोंजों आं मिथियासैलै सोर जाखो थेंकिउ स' माच जेबो नङा दुखिया ब्र' जेबो नङा होनदों आरोना ओमफ्राय जोंहा मा होनदों एम मोदै ब्र' पिन कड चेनेल जाबो लायबायलै ब्र' आदसा पिन कड जाबोलायबाय आरो ना ओमफ्राय बाजै र'दै आं ओंखारथ'नोसै आदसा थेंकिउ बाजै सोदोमस्रि जोबोद साबायखर थाबाय गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो आंनि फेस्लासिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय फिन आरोबाव ओमफ्राय जोंहा दुखियालै ब्र' होनदों आरोना दुखुलै ब्र' आंबो होनदों आरोना रादाय बर'आ आदसा बिदिनोसै आरोना दायो दसे फै लोगोफोर थांगोन बाजै जिउ सोदोम थांगोन आरो ना ओमफ्राय जोंहा रादायफ्राव हेल' एम एम बि मोदै होनदों आरोना जोंहा रादायब्र' ओमफ्राय सोदोमस्रि बाजैया आं होनाय
नुबा ओंखाम जाना होनोसै होनदों अ दे ओंखाम जानानै होदो ना जाग्रोदो अब्ला सिगां ओमफ्राय जोंहा मारैथो जाबाय नांगौरा दुखियाफ्राव बोरै जाखो आदा दुखिया बोरै जालायखो जोंहालाय होनबा थाम्फै अरनि आंखौ एसे ओमफ्राय जोंहा बि मोदैया आइदिसो बि मोदैया आइदिसो बिसि मोदैया आइदिसो ओमफ्राय जोंहा रादाय अके ओमफ्राय दुखिया आदाया मा होनदों बि मोदै ब्र' जागोन र' बारा टेनसन दाला बारला दाला बायला होनदों ओमफ्राय बारसिब्लाबो मा होनदों बारसिब्लाबो सानसेब्लाबो होनदों आरो ना सानसेब्लाबो जाथारगोन आं खेला होनदों औ जागोन आरोना जागोन ब्रादार एम बि आदाखौ होनदों आरोना जागोन मानो जाया जानांगौ जायो बाजि रमासनाबो मन' जाबाय आरो ना दायो ओमफ्राय जोंहा रादाय अन थेंकिउ स' माच ओमफ्राय ओइ फंबाय मारै दं थेंक इउ स' माच सारजाफुं थेंकिउ नैबे गोजोन मोनाबिलि सुदेम समावहाय आंनि फेस्लाय समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय थेंकिउ स' माच सार जाफुं जे एस बड' किं थेंकिउ स' माच आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय आसा खालामो इसोर अननायाव मोजाङै दङ दिनै फार्स्ट टाइम लोगो मोनबाय आरो ना आंनि फेस्लाय समाव थेंकिउ स' माच ओमफ्राय फंबाय मारै दं होनदों मोजाङै दं ब्रादार ओमफ्राय ब्रादार स्कुलाव बोरै सोलिदों अननानै खिन्थाहरदो ब्रादार जे एस बड' किं ओमफ्राय दिनै आंनियावहाय फेस्लाय समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय आरो ना ओमफ्राय जोंहा मा होनदों जोंहा रादाय बर' अनन थेंकिउ स' माच ओमफ्राय जोंहा दुखिया आदाया मा होनदों बि मोदै ब्र' बे खि जानाय इउटुबनि दाक्लिपखौ जानासो गारथारगोन आं मा केरेलानि केरेलानिबा ओरैसै ओमफ्राय जोंहा रादाया अन थेंकिउ स' माच आंनाबो फन्द्रल' सास दं सार आदसा फन्द्रल'सै आरोना सारआ अब्ला रादाय ब्र' नोंनाबो आरोना ओमफ्राय जेखि ब्र' हिजाव लादो हिनजाव लादो ओमफ्राय जे नांथ्रालै आंनो खारजोबोसै हिनजावफ्रा ओरैसै ओमफ्राय खारोसोलै हिनजावफ्रा दाना थाखा फैसा नांगौ गारि मथर नांगौ ओंखायनो जों बायदिखौ रावबो गोसोथोला बिराद दुखु मोनो आरोना ओरैसै ओमफ्राय रादाय अन थेंकिउ स' माच अन रादाय थेंकिउ स' माच अन आयै लागाथ्रा अन थेंकिउ स' माच ओमफ्राय जोंहा जेखि हाय फिस सोलिदों हाय फिस सोलिदों आरोना आदसा थेंकिउ स' माच ओमफ्राय जोंहा अन रादाय अन ओमफ्राय आदा दुखिया दिङा बाबु सना थाथ'दो दे आं मबाइल नाम्बार होनि आदसा दे हो दे हो ब्रादार हो दे आदा हो दे ओमफ्राय जोंहा अके अन थेंकिउ स' माच रादाय अन अके ओमफ्राय रादाय चार्ज होनि दे बन्द' थाथ' आदसा अके थेंकिउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो मबाइल बेटारि चार्ज जोबलायजासे थानायनि थाखाय स' थेंकिउ जोबोद गोजोननाय थाबाय ओमफ्राय रादायनिसिम जोंहा माखासे मानसिफ्रा होगासिनो दङ बिरादनो ओमफ्राय आंहाबो माखासे मानसिफोरनिफ्राय थांनांगौ सापर्ट खालामनांगौ आयु मालाय जा बुरजा 34 मोनहैबाय बेहा लाइकखौ आरोना जोंहा एस एम बड' बाजैयाहाय 35 मोनबाय आरोना ओमफ्राय जोंहा नै जाहैबाय दा बेयावनो नुहुरसैलाय मानसिफ्रा आंखौहाय माबा रायलायग्रा होनसैलाय ओमफ्राय जोंहा मा होनदों अके होनदों ओमफ्राय प्रमिस थांबाय माराखै आं सार दं 12 लसै आदसा औ दे प्रमिस थांबाय थांमारखायसै होनदों आं सार दा 12 लसै होनदों आरोना ओमफ्राय थेंकिउ स' माच जोबोद साबायखर थाबाय हेल' थाम्फै अरदोंलै आंनाव जानो माथो मा ओंख्रि जाखो औ माहि हेल' माहि
आङो एल बि आव दंलै खि माहि नोंलाय ओंखाम जाखांबाय ना एखि माहि हेल' ओंखाम जाबाय आयौ उन्दुबावबायसो मा ओंख्रि जाखो माहि सना नोंहालाय आयु गोथावथार आंनोलाय दोनाखै आबैया आंनो दोनाखै आबैया आयै माहि सना जिरायदों आरोना आबैया ना आङो इउटुबाव दं इउटुबाव एल बि होदों इउटुबाव दङ हा मा होनदो औ औ दे लांगोनखि माहि सना लांगोन दे सना दे सिन्देल गोजौखौ अ दे आं लांगोन दे बैसागुआव लांगोन दे माहि सना दे नों सिख्ला देरबायना आबैया मा ओंख्रि जाखो आबैया मा होनदो जोंहा मा ओंख्रि संखोथाय मिथिया आरोना मिथिथ'आ आरो दा गैया जोंहा नाबो गैया दालि जहलसो जागोन होनदों आरोना ओमफ्राय जोंहा बिसाल ब्र सफैनो हादों ब्र' हिनसाम मा होनदों ब्र हिनसाम देन्जार फाग्ला मिनिखायो नों बिसाल बर' थेंकिउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो आंनि फेस्ला समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय थेंकिउ स' माच ब्र' हेनसामथार ओमफ्राय हिन्जावजों रायज्लायदों नामा ब्र' नङाहाय न'नि मानसिसो ओरैसै जोंहा आबैमोननिसो ओमफ्राय अन थेंकिउ स' माच बिसाल बर' थेंकिउ स' माच अन थेंकिउ स' माच ओमफ्राय हेल' माहि माहि उन्दुबाय नामा माहि सना आयै सिख्ला देरथारबाय बियो माहियाना सनाना नोंना मा मोनदों लेखा बिबै माने होबाय मिनिनाया हा बिलिसा ना मा होनदो मिथिसा फैदों ए बिदिसो होमबा ना आयै मालाय थाम्फै बिरदोंलै आंनाव मबाइलजोंसो नङा थाम्फै बिरदों आंनाव थाम्फै मोखाङाव माहि आबैयालाय बोरो माहि आबैया ए ए मा खालामदों आबैया गय जादों नामा आं फरायला दै कमेन्टआ थैगोनलै जारलाथारलै एल बि होदों माहि सना एल बि होदों एल बि होदों आङो इउटुबाव दङ दे बे माबाखौ दादाखौहाय इउटुबाव हाबनो थिनलाय ओमफ्राय बाजिराव मास सफैनो हादों थेंकिउ स' मास बाजिराव जोबोद गोबाव थानायनि थाखाय जोबोद गोबाव साबायखर थाबाय बाजिराव मास हेल' होनदों बाजै थेंकिउ स' मास ओमफ्राय जोंहा मिनि खुगा साजोब्बायलै ब्र' थैगोनलै माइरिबो सोंनायाबो
सोरबा ओंखाम जादों बे सोरबा ओंखाम जादों बे लाइक होबाय दासो लाइक आरो आयु बाजै रमास होनदों आरोना ओमफ्राय ब्र होनदों थैथारगोनलै सोंनायफ्रा जाथारलालै हाथै सना खालारनिलै सना खालारनि सना खालार दे सना खालार सना खालारनि मिथिबाय गल्ड कालारनि मिथिबाय फागला मा जाखो गोजौआव कमेन्टआ नुलाय माबायदि खालारनिबा मा बाजै मास कमेन्टआ गोजौ नाय थैथारलै मा खालारनि सना गाबनि ओमफ्राय सना खालाराव थाङा सना खालारबो थायोलै थायोथ' आरो औ बेनो थेंक इउ स' माच आंखौ फाग्ला खालामगोन कमेन्ट फरायनो रोंनाय नङा आं बिदिबा मिथिगौ हैद तेरिका हेल' माहि जोंहा माहि उन्दुबाय नामा खि आयै दानो उन्दुजोबबाय माहि होमबा ना आबैयाबो उन्दुहैबाय नामा जोंहा आयु मा ओंख्रि जाहोनाय आबैया मा ओंख्रि जाहोनाय नोंखौ फैजोबबाय आरो ना आयु ओमफ्राय देन्जार मिनिखायो बि साला दे लख्रा उन्दुदो ए लख्राबो उन्दुदो आरो आतसा ओमफ्राय मादैया अहाय दं अ दे दिङा होनदों आरोना थेंक इउ स' माच बाजिर' मास जोबोद साबायखर थाबाय नैबे गोजोन मोनाबिलि समाव जोबोर गोबाव थानायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय जा थाम्फै अरदों आंखौ ना दिनै हराव दहाय ओमफ्राय दे दिङा होनदों औ बाजै थेंक इउ स' माच ओमफ्राय थाथ' ब्र' आस्सा थेंक इउ स' माच दे थाथ' होनदों आरोना थेंक इउ स' माच ओमफ्राय बिबार बारियाव दं आङो लामायाव बिबार बारियाव दङ ओमफ्राय गैयाब्रा गुद नाइट माहि दानो माहि दानो उन्दुनोसै आयौ आरो बालाय उन्दुनो ओंखारथारबाय आरोना अब्ला न'आव दे थांगोन आं एर'प्लेनजों थांसै आं फ्लाइटजों गोजौजों उर होननानै थांगोन आं दे दे थांगोन आं गाबोन फ्लाइटजों थांसै आं बुरनो गोजौजों नों नायदावहरबानो जाबाय एर'प्लेन गाबबा दे नों गोजौजों थांबा फै आरोना मा बेदर जानाय माहि दिनै हेलौ माहि आबैया मा ओंख्रि संनानै जाहोखो नोंखौ दिनै आबैया औ बाजै उन्दुबाय नामा सोरजों रायलायखो दिङा गामियाव रायज्लायहरदों आरोना न'आवहाय थाम्फैया आखाइ अरदों आंनाव ओमफ्राय जोंहा होनदों बाजै रमास थेंक इउ स' मास बाजै रमास औ आयु दानलांबाय फनाबो खोमोन नांनानै दानखोना गावनो दानलांखोथाय मिथिला जिखुनु खारि गाबबाय थाखो बेहायलाय थाम्फैया दिसथाबथारलै
जेखि बाजैयाबो होगासिनो दं। रुमाव माने मानसिफ्रा मेला दंथारो ओमफ्राय फांखा बिराद होयो आरोना बे फांखानि थाखाय जोङो आं रुमावहाय होनो हानाय जाया एलबिखौ मानोना फांखानि दावराव आरो मानसिफोरनि फन रायलायनायनि दावराव सोरबा हिन्दी सं दामनायनि दावराव बिनि थाखाय आङो रुमावहाय एल बि खौहाय होनो हानाय जाया लोगोफोर स' लोगोफोर बिनि थाखायनो आङो नैबे मोनसे टाइम गावनि टाइमखौ सुथि लानानै बिराद खस्थ'नि गेजेरजों आङो ओंखाम संनायफोरखौ दोन्थ'नानैब्लाबो थाखोमा एलबि होयो नोंथांमोनजों मोजां गाज्रि खबर लानो थाखाय नोंथांमोनजोंहाय जयेन जाफैयो थेंकिउ स' माच आंखौहाय नैबे गोजोन मोनाबिलि सुदेम समावहाय मदद होफैनो हानायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनाय गासिनिसिमबो जोबोद साबायखर थाबाय जोबोद गोजोननायखौ जासिहरबाय आरोना गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय बयनिसिमबो दायो नै लामायाव दङ आरो ना लोगोफोर बे लामायानो आरोना बेयावहायनो साइदआव दङ आं दायो रुमनि खाथियाव दंफैयो ओमफ्राय माखासे मानसिफ्राहाय माने गाबोन साइडआव माखासे थांबावगोन बेजों लोगोसे बिसोरोहाय थांनो थाखाय गस्ला लंपेन्ट लायदों आरो ना साइडआव थांनायाव बिराद खस्थ' जायो गारि गाखोबाय थानाय गारियाव थानानै गगा मोनलाजोबो सोरबा सोरबाथ' ट्रेनावनो थानानै जायो आरोना साननै बा सानसे बा सानथाम बिदि जालाङो आरोना बिसोर साइडआव थांनाया गोजानाव थांनाय जायोब्ला जुदि ओमफ्राय आङो लोगोफोर आंखौथ' सोरबा सोरबा बांसिन मानसियानो मिथिया आरोना जिखुनु नैबे आं अब्लाबो फेस लाइभनि स्ट्रिमाव लाइभ भिडिअआव नोंथांमोननो खिन्थानोसै फोरमायहरखासै आरोना आङो गारि टिकेटखौ दानखाबाय सासे मानसिनिखौ दाननायखौ आङो माने बायनानै लाबाय आरोना बेनिफ्राय आङो गाखोनो मोनसिगोन टिकेटआ कमफार्म जाखाबाय आङो थांगोन माबायावहाय एप्रिलनि 9 थारिखावहाय दानबाय आरोना टिकेटखौ ओमफ्राय दा जोङो मुम्बाइ लकमन किलकनिफ्राय गाखोनानै जोङो क'क्राझारावथ' लाखिया बे गारिया डाइरेक्ट निउ बङाइआव लाखिहैयो आरोना बाजैमोन ओमफ्राय दा आङो बङाइगाव ओंखारनानै अबाव थानाय जायो जिखुनु बङाइगावआव थानाय जायोना लोगोफोरनाव थांनाय जायो बेखौ मिथिला आरोना अब्लाबो सहैग्रोबासो मिथिसिगोन आरोना नोंथांनि थाखाय नटिस होखाबाय आरोना आङो बेखौहाय माला सहैगोन मिथिला जोङो थाङोब्ला गासै साननै हरनै जायो आरोना गासै टटेलै सानथाम जायो आरोना न'आव सहैनो थाखाय जोंनियाव ओमफ्राय बेनिफ्राय अखानायै सानबाखौनो लादो आरोना सानबा जायो आं न'आव सहैनो थाखाय सानबा 6 दिन जायो आरोना स' लोगोफोर नैबे गोजोन मोनाबिलि सुदेम समावहाय आंखौ दान्दिसे समब्लाबो गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानै नुजाफैनो हानायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय बयनिसिमबो ओमफ्राय जोंहा सोरबा सोरबा लाइक होआखैबा अननानै लाइक होदो आरोना लाइकखौ हो आरोना बयबो स' लोगोफोर अब्ला लाखिलायनोसै नामा मानसि गैयाबाथ' दोननोसैयानोमोन आरोना आंहा माने टाइमखौबो दिहुननो हायालै फुङाव होनो सानोमोन आं ओमफ्राय आं फुङावबो होनो हाया आरोना मानोना आं बुंखादों दहायनो लोगोफोर मेला दङ आरोना बिनि थाखाय होनो हानाय जाया आरोना ओमफ्राय जोंहा जोंनि पर्बत जरानिफ्राय नुजाफैनो हाबावदोंमोन आंनिनो फोरोंगिरि लोगो आरोना जोंनि प्राइभेट स्कुलाव फोरोंनाय जोंनिनो मानाव गेदेर मा होनो जिखुनु मा होनो खेरानि सार फैनो हादों जे एस किं बर' ब्लक सफैनो हादोंमोन थेंकिउ स' माच आंनि बिदा आरोना आंनि लोगो असेथार आरोना आं बिजों गलि गलि थाबाय थादोंमोन बै समाव ओमफ्राय बे समनिफ्राय आङो बेजोंहाय दिनै मुम्बाइआव सफैनो हाबाय बिराद गोबाव जाबाय आरोना बेजों थानानै आङोहाय स्कुलावनो गथ'फोरखौहाय फोरोंबाय थायोमोन आरोना ब्रादारजों आंजों स' जे एस जाफुं ब्रह्मनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि लाइफसिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय ओमफ्राय दा बिथाङा बेस्थ' जागोन मानोना गथ'फोरजोंसो बिराद बेस्थ'आव थायो बेहा प्राइभेट स्कुलावसो फोरोंगासिनो दङ ओमफ्राय पर्बत जरायाव थायो आरोना बिथाङा माबानि मा होनो मा होनोमोनथाय गवालपारा होनदोंमोन नामाथाय बावबाय आरोना जिखुनु गवालपारामोन नामाथाय गवालपारा होनदोंमोनगोन बावबाय आरोना जिखुनु गोबाव जाथारबाय बोसोरथाम जाबाय आरोना बेखायनो बावबाय गवालपारा गोलैयोमोन बिसोरना गामिखौ मिथिला आरोना थेंकिउ स' माच आदा नोंनिसिम जोबोद साबायखर थाबाय आरोना ओमफ्राय खेरानि मावो आरोना बियो प्राइभेट स्कुलाव
जोबोद साबायखर थाबाय बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो नुजाफैनो हानायनि थाखाय बाजाराव स' थेंकिउ बिसाल स' थेंकिउ आदा दुखिया स' थेंकिउ ओमफ्राय जोंहा गासैनिसिमबो स' थेंकिउ ओमफ्राय 1 घन्टा 2 घन्टा जानोसै आरोना कमेन्ट खालामनांगौमोन लोगोफ्रा कमेन्ट खालामासै थांला जोबखोना माखो जोंहा थुलुनि अफिसारा मेगन थुलुनि अफिसियेल होगासिनो दं दहाय इनभाइट खालामबाय आं दसे बाजै थुलुंनिखौबो ओमफ्राय एस एम बर' बाजैखौबो ओमफ्राय जोंहा सासे मानसिया फैनो हायासै लिंहरदोंमोन आरो अब्लाबो फैनो हायासै आरोना साइलेन्टसो लाबाय माथो आयौ बेयावसो दंफैजोबो आं गोरामोनहाबो बैग्रिया फिथाइ दं आरो बैग्रिया दंमारोथ' आरो फिथाइया बैग्रियाबो फिथाइ दङ आरोना फिथाइ दंबावो बैग्रिया बिराद थाम्फै अरखोरा आखाइयावला थाम्फैसो अरजालाबायबाय कमेन्ट लोगोफोर जोंहा नरना फंबाय दंमोन खनसे आंनावहाय फैनानै गावनि चेनेलजों फैनानै कमेन्ट हरोब्ला आइडि मोनगौमोन नरना फंबाय नोङो जुदि आंनाव दंफैयो फंबाय नोङो एल बि आव दंबा कमेन्ट हरनानै दोन मोनसे नोंथांखौहाय आइडिजों हरगोन फंबाय नरना दंफैयोब्ला नरना बङाइगावनि नरना फंबाय नोंनि चेनेला जुदि गोदानसो नङा होमबा नोङो जुदि आंखौ नायखोमादोंब्ला कमेन्ट मोनसे हरदो आरोना फंबाय आंनि फंबाय आरोना नरना नोङो जुदि नायखोमाबाय थायो आरोना एखमबा ओमफ्राय कमेन्ट हरा ओमफ्राय कमेन्ट हरोबा आइडि मोनगोन साबा बारायगोन भिउसआ बारायगोन आरोना हरा आरोना जुदि दंफ्लाङोब्ला आरोना ओमफ्राय सोर नायखोमादों बेखौ मिथिया आरोना आं दायो बिराद थाम्फै अरदोंलै थाम्फै अरदों आरोना बिराद थाम्फै
कमेन्ट दे लोगोफोर दसे सोरबा सोरबा दंबावोबा अब्ला रावबो कमेन्ट हरलायाब्ला दोननोसै आरोना लोगोफोर लोगोफोर दोनलायनोसै आरोना अब्लाना 1 घन्टा बारबाय आरो ओइ हिन्दी सं दामबाय गोजानाव आरोना ओंखारलांबाय सासेया कमेन्ट हरासै सोरमोनथाय थाम्फैया बिरबाय थायो आरोना आइदि हरखाजोबनाय बयनोबो गारिया मा गिर गिर खारखाब आयु बिनि बाइकआ मा जाखो 1 घन्टा जाबाय गारिया नारो सालायो जाया मा जादों बाइकआनो सालायजाला बियो थाव गैया ना मा जाखो स्टारानो जाया बेटारि चार्ज गैला बियो गारिया चार्ज गैया गाराव होबाय बेटारि गैला आरोना नारलांबाय जाया स' बाजिर' मास थेंक इउ स' माच जोबोर गोबाव थानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय बाजिर' मास आं एलबिखौ लाखिथनोसै आरो ना थेंक इउ बाजिर' मास गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो आंनि नैबे फेस्लास सिमावहाय जोबजासे थानायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय आइ सोरबा दंमोन माथो कमेन्ट हरजागौमोन ना सोरमोनथाय कमेन्ट हरगौमोन आङो माबा जाखुमाना सोरमोनथाय कमेन्ट हरजागौमोनथाय जोंहा सोरमोनथाय मिथिला आरोना नायबाय थाबाय आरोना जिखुनु सोरमोन मिथिला आर ना अननानै लाइक होदो आर ना होआखैबा अननानै प्लिस मिथिला आरोना जोंहा सोर सोर होदों ओमफ्राय जोंहा होगासिनो दं मानसिफ्रा ओमफ्राय होदोंब्लाबो थांगासिनो आं बयनावबो नायगासिनो आरोना सोर सोर होदों नायदों आरोना आंनाव गंनै दं नालाय मबाइला ओंखायनो आं थांनो हानायनि चान्स दङ हाथरखि आंनि दे लोगोफोर सोरबा सोरबा मिथियाखै खोमा दाबो खिन्थानानै लाबाय आं हाथरखि मानि आं आरोना हाथरखि मानि आं ओमफ्राय बायबाय लानोसै नामा बाजिर' मास जोंहा ओमफ्राय जोंहा सोर दंमोन बायबाय लानोसै नामाथाय लोगोफोर बायबाय लाहरदो आरो ना सोरबाफोर दङबा मानसियाबो गैला माथो खालामबावनो नङा होमबा ना बाजै थुलुनि होदों होबाय आरोना बेहाबो डिउटि टाइमाव गबायलै नै मालाय मानसिफोरना बयनाबो ओंखारबाय मानसि बिहिर जासिगोन दानिया सुथि जासिगोन आरोना नै बोरै जाखो माबा सोरबा दङबा अननानै आइडि हरगौमोन आं गोदान दङब्ला आंखौबो सापर्ट खालामदो आरो लोगोसे कमेन्ट नायनानै नोंथांखौ बेक हरफिनगोन आंखौ कमेन्ट खालामनानै गालांदो ओमफ्राय सोरबा गोदानबा नोंथाङा फैदोंबा जुदि आंनावहाय आं आइदि हरनो हागौमोन आरोना सोर मोनथाय नायखोमागासिनो दं आरोना नुवासै आरोना आङो आं नुयोबा आइदि हरनो हागौमोन जुदि गोदानब्ला आरोखि अब्ला लोगोफोर लाखिलायथ'नोसै नामा 1 घन्टायानो 2 घन्टायानो जानोसै स' थेंकिउ नैबे गोजोन मोनाबिलि सुदेमसिमावहाय गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो आंनि फेस्लायसिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय बेजों लोगोसे बायबाय फिन जासिहरबावनानै गोजोन जासिहरबावनानै नैबे मोनाबिलिनि फेस्लाखौ बे समावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर आइयै 3 भिउस जादोंमोन बोरै जाखो कमेन्ट गैया आरोना दे सोर सोर दंमोन बायबाय लादो आरोना अब्ला मानसि गैला आरोना जिखुनु ओमफ्राय लाइक होआखैबा लाइक होदो आरो ना थेंकिउ ओमफ्राय लाइक होदो आरो ना सोरबा सोरबा गोदान जुदि फैदोंब्ला आरोना आंनि सायखंखौनो जा बुरजा नुबाय आंलाय मा सोर दं नोंदों बै सायखंखौ आरोना सोर गैलासो नोंलायलायदों नै सायखंखौ आरोना मा मानसि फैखो नोंलायलायदां बेखौनो आरो ओमफ्राय स' थेंकिउ गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिनानै दिनै मोनाबिलि सुदेम समाव
आंनि इउटुब फेमिलिफोरनिसिम बयनिसिमबो गोजोन हामलायनायखौ जासिनानै दिनै मोनाबिलिनि एमबिखौ बेखिनियाव लाखिथ'नाय जाबाय लोगोफोर। गुड नाइट लोगोफोर बाय बाय दे बाय बाय लादो आरोना बाजैमोन। जोंहा सोर सोर दंमोन कमेन्टखौ नुवासै ना स' जाखोना माखो जिखुनु जाया दहायनो 90% थांदोंमोन ओमफ्राय आं एमबि सोखानायमोन आरोना बाय बाय अफानि होदों। बाय बाय लोगोफोर बाय बाय गुड नाइट सुइट ड्रिम नेक्स्ट एलबिआव नोंथांमोनखौ बयखौबो लोगो मोनफिनगोन आरो नोंथांमोनजोंहाय सानफ्रामबो नुलायखायो आरोना सोरांब्लानो थेंकिउ स' माच गुड नाइट बाय बाय लोगोफोर सुइट ड्रिम